In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. COVID-19 is the short name for the disease known as Novel Coronavirus Disease 2019. Coronaviruses are a large group of similar viruses. Some are known to infect humans, such as SARS-CoV and MERS-CoV. The one that causes COVID-19 is called SARS-CoV-2. All coronaviruses are named for the crown-like spikes that cover their surface, called spike or S proteins. Inside the virus, genetic material called RNA is made up of genes. Genes carry the information. 모던 잉콘 텔레비전니 스튜디오 다소마우 모돌렌 하라마우 타나이 타네 게데마 소마 시베리 비타민을 한칸 라부든 아래 비타민들이 사우라이니 제 नै मे खालि आसाम लोगोसेनो भारतनि गासै मोनबा रायजोआव बिसायख'थि खुंनायनि फिथाइ सानख'नायनि बागै सावरायनाय आरो बे बिथिङावनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय नायबिजिरनाय आरो रिपर्टारफोरनि रिपर्ट बादियै सानख'नानै लानाय एग्जिट पल जों फोसावनो लादों। एग्जिट पल फोसावनाय खौनो बिथा लानानै जों दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव सावरायगोन। गिबियावनो जों हांख्रायनानै लाबोदों अल आसाम ट्राइबेल इउथ अर्गानाइजेशननि आफादगिरि मार्कस बसुमतारी, जों बिथांखौ खुलुमनाय होदों। आरो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि आगु आफादगिरि आरो आथिखाल समाज सिबियारि सन्तला बसुमतारी, नोंथांनो खुलुमनाय होदों। आरो लाइनाव दङ, अनलाइनाव दङ बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर' गामिफोरखौ सरजाबनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जि दानाय जाबाय, बे बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानायाव बाहागो मोनै हालामनि सासे फालांगिरि लोगोसे समाज सिबियारि लण्डन स्वरगियारि, बिथांखौ जोङो अनलाइनाव लानानै दङ। लण्डन स्वरगियारि, नोंथाङा लाइनाव दङ। लण्डन स्वरगियारि, लण्डन स्वरगियारि लाइनाव दङ। लण्डन आच्छा दे, नोंथांखौ जोङो लाइनाव लाबोनाय जादों। आरो जोङो बिथांमोननि अनगायैबो लाइनाव दोननाय जादों जोंनि रिपर्टार्स दङ। गवालपारानिफ्राय दं बुद्धदेब खाख्लारि, उदालगुरि जिल्लानिफ्राय सानै रिपर्टार दङ, फिरज कान्त बसुमतारी आरो प्रफुल्ल बर', बाक्सा जिल्लानिफ्राय खोमसार बसुमतारी आरो सनितपुरनिफ्राय रुपम दैमारि, बिथांमोन जोङो लाइनाव लाखिनाय जादों। जोङो सावरायनि जे बड'लेण्ड हालामनि बिसायख'थि, जोंनि आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थि, बेनि जोङो डाटा नायगोन। लोगोसेनो आसामाव सोर सरकार दानो हागौ एबा सोरनि आखायाव गोग्लैगोन सरकार दैदेननायनि बिबाना। बेजों लोगोसेनो भारत हादोराव खुंनाय गासै मोनबा रायजो
आसामखौ लाजेननानै पश्चिम बंग, केराला, पन्डिचेरी आरो तामिलनाडु बे रायजोफोराव बबे राजखान्थि दोलोआ रायजो बेंनायनि बिबान मोननो हागौ बेनि सायाव सावरायगोन। गिबियावनो जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बुथुमनाय डाटाफोरखौ लानानै एक्जिट पल जों बेखौ फोसावनो नागिरदों। एक्जिट पल बादियै जोङो मोन 126 बियाब जिदु दङ आसामाव जों बेनि हिसाबखौ मोननाय जादों। ओरैबायदिहाय जे महाजोतआ मोननो थांगासिनो दङ 87टा बियाबाव देरहागासिनो दङ। मित्रजोत देरहानो थांगासिनो दङ 36, आदार्स मोनथाम। महाजोतआव 87, 87, कंग्रेसआ मोनदों 50 मोनगोन 56, AIUDF मोनगोन 18, 18, BPF मोनगोन 9 एबा 9, CPIM मोनगोन मोननै, CPI मोनगोन मोनसे आरो रायजो दल अखिल गगৈ दैदेननाय रायजो दल मोनसे मोननायनि आसा दं। गासै मोन 87 बियाबाव देरहानायनि आसा दङ महाजोत। बेराफारसे मित्रजोतआव दङ BJP, AGP, UPPL। मित्रजोतआ मोननो थांगासिनो दं 36 बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बुथुमनाय रिपर्ट बादियै BJPआ मोननायनि आसा दङ 32, AGP मोनगोन मोननै आरो UPPL मोनगोन मोननै। बेराफारसे असम जातीय परिषद लुरिनज्योति गगৈ दैदेननाय आसुनि आगुनि गाहाय नेहाथारि लुरिनज्योति गगৈ दैदेननाय AJP मोनथामाव बिथांमोना देरहानो आसा दङ। गण सुरक्षा पार्टी नब कुमार दैदेननाय बिथांनि दैदेननाय GSP बे आसा गैया बे बाराव देरहानायनि आरो देरहायोब्ला मोनसे देरहानो हागौ। बेराफारसे इन्डिपेन्डेन्ट बे बाराव गैयाबो जानो हागौ। दा जोङो अब्ला नुनो मोनदों बेहाय जे महाजोत, कंग्रेस, AIUDF, BPF, CPIM, CPI, रायजो दल गासै मोन 6 पलिटिकेल पार्टिया ज' जानानै दिनै महाजोत दादों। बिथांमोना मोननो थांगासिनो दङ 87टा भट। बेराफारसे मित्रजोत 36 आरो गुबुन AJP मोनथाम। जों बेखौ नोजोर होनानै नुनो मोनदों जे फैगौ 5 बोसोरनि थाखाय महाजोतआनो आसामनि सरकार बेंनायनि बिबान मोननायनि आसा जों बेखौ नुनो मोनदों। आरो बेयो जाहैबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बुथुमनाय डाटा। बेराफारसे जोङो मैयानिफ्राय गोबांथार चेनेलनि गेजेरजों एबा मिडियानिफ्राय फोसावनाय एक्जिट पल मोननो हादों। बेवहाय गोबाङा मित्रजोतखौ फैगौ बारनि थाखाय आरोबाव देरहानायनि आसा दं होनना बुंनाय जादों। महाजोतआ सरकार बेंनो मोननाय नङा आरो गोबां मिडियाफोरा महाजोतखौ सरकार खुंगोन बे बाथ्राखौ बुंनायबो नुनो मोनदों। BBC मुलुगनि देरसिनथार खौरां बिजों BBCआ महाजोतखौ 75निफ्राय 78सिम देरहागोन होननानै बुंनाय जादों आरो मित्रजोतखौ 40निफ्राय 50नि गेजेराव थागोन बुंनाय जादों। नाथाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि डाटा बुथुमनाय बादियै जों मोननो हादों महाजोतआ मोननो हागौ 87टा बियाबाव देरहानायनि आसा। बेराफारसे मित्रजोत 36 आरो AJP मोनथाम। AJPआ मित्रजोतआवबो गैया महाजोतआवबो गैया। बिथांमोना अदेबानि फोसावबाय जे देरहाखांनायनि उनाव जाय सरकार दानायनि खाबु मोनगोन बै हान्जाखौनो मदद खालामगोन बे बाथ्राखौ बुंथिदों। AJPनि आफादगिरि एबा दैदेनगिरि लुरिनज्योति गगैआ। दा बेखौ जों नोजोर होनानैहाय जों बुंनो हादों जे महाजोतनि सरकार फैगासिनो दङ आसामाव। दा जों बेखौ सावरायनि। बेराफारसे जोङो थांनि जे पश्चिम बंग, केराला, पन्डिचेरी, तामिलनाडुआव सोर सरकारा दानायनि खाबु मोननो हागौ। जों नुनो मोनदों जोंनि डाटा बादियै जे आसामाव महाजोत, पश्चिम बंगआव तृणमूल कंग्रेस, केरालायाव CPIM दैदेननाय जौथाय सरकार, पन्डिचेरीआव NDA BJP दैदेननाय सरकार आरो तामिलनाडुआव DMK दैदेननाय सरकार फैनायनि आसा दङ। जों बुंनो हादों। दा अब्ला जों बुंनो हायो बे खेबाव
BJPआ भारतखौ दासान्दि खुंगासिनो दङ हादर खुंगासिनो दङ BJP सरकार बे BJPआ पन्डिचेरियावल' खुंथाय खुंनो मोननायनि खाबुआ फैनो हागौ आसामाव पश्चिम बंगआव तामिलनाडु पन्डिचेरि केराला गासै रायजोफोरावनो BJPआ नाजाथाबदोंमोन सरकार दानो थाखाय नाथाय फैगौ 2 मे थारिखआव मा जायो बिनि रिजाल्टआ दिन्थिनाय जागोन आरो बड'लेण्ड टेलिभिजननि बिथिंनिफ्राय जि एग्जिट पल प्रिपेयार खालामदों बिनि जाथावनाय जाथावैनि रोखाखौ जों मिथिगोन 2 मे खालार खालि फैगौ रबिबार खालि गाबोन सानसेल'सै दा बेखिनियाव जोङो सावरायनो लादों जे जोंजों दङ दा समाव मार्कुस बसुमतारी सन्तल बसुमतारी आरो लाइनाव दङ लन्दन स्वरगियारि लन्दन स्वरगियारि बिथाङा जाहैबाय सनितपुर जिल्लानि राङापारानि सासे जाफुंसार फालांगिरि आरो ससियेल वार्कार दा बिथांजों सावरायग्रोनि आरो बेहायनो मुंख'नो गोनां दङ जे सनितपुराव मोनसे बियाब बे बियाबा जाहैबाय बे इन्टारेस्टिंलि सिटिं MLA आ BJPनि पद्म हाजरिका नाथाय बेवहाय देरहानो थांगासिनो दङ सासे बर' फिसा कंग्रेसनिफ्राय प्रानेश्वर बसुमतारीया सतिया बियाबाव कन्टेस्ट खालामदों आरो भेरि इन्टारेस्टिंलि सतिया बियाबाव महाजननिफ्राय कंग्रेसनि जानानै कन्टेस्ट खालामनाय प्रानेश्वर बसुमतारीखौ गासै बर' गौथुमफोरानो गासै बर' हारि नाङैनो भट होनाय जादों बेखौ मिथिनाय जादों जदिउबा UPPL जों दुलाराय बर' फरायसा आफादा नांफागासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा UPPL खौ मदद खालामदों एबा मित्रजोरखौ मदद खालामदों नाथाय बर' फिसा देरहानांगौनि खाथिराव सतिया बियाबाव कन्टेस्ट खालामनाय प्रानेश्वर बसुमतारीखौ देरहानांगौनि बानबुंथिजों प्रानेश्वर बसुमतारीखौ खामानि मावदों होननानै मिथि मोननाय जादों बेराफारसे दुधनै बियाब गवालपारा जिल्लानि दुधनै बियाबाव मित्रजोतनि सासे बिजाथि दङ गोख्रों बिजाथि नाथाय गासै बर'फोरानो ज' जानानै कंग्रेसनि एबा महाजोतनि बिजाथि जादब खाख्लारिखौ सापर्ट खालामदों होननानै मिथिनाय जादों आरो बे बाथ्राखौ UPPLनि आफादगिरि लोगोसे BTRनि चिफ बिथाङा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि मोनसे जुनिया मोगामोगियाव स्पष्टभाबै बुंनाय जादोंमोन जे बेवहाय दोलोनि बाथ्रा गैया बेवहाय हारि थांनाय थैनाय बाथ्रा लानानै सतिया बियाब आरो दुधनै बियाबाव महाजोतनिबाबो कंग्रेसनिब्लाबो सापर्ट खालामनाय जादोंमोन बे बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन दा समाव जोङो बेफोर बाथ्राखौ सावरायनि आरो जोङो लन्दन स्वरगियारि बिथांखौ लाइनाव लानानै दोननाय जादों जों बिथांनि सावरायनि जे सनितपुर बियाबनि थासारिया मा अबस्थायाव जे लन्दन स्वरगियारि जों नोंथांजों जों गिबियाव सावरायग्रोनि जे नोंथाङा सतिया बियाब खाथियावनो दङ राङापारा साखाथि सतिया बियाबाव महाजोतनि सासे बिजाथि बर' बिजाथि बिथाङा प्रानेश्वर बसुमतारी बिथाङा जदिउबा महाजोतनि अब्लाबो मित्रजोतनि लोब्बा गासै बर'फ्रानो मदद खालामदों प्रानेश्वर बसुमतारीखौ ओरै बुंनाय जादों बेसेबां सैथो आरो बिथां देरहागोना रोखा नंगौना नङा हिसाबै BJPनिफ्रायबो मोनसे आसा खालामदोंमोन जे बर' सासे केन्डिडेट बाहेराव दिनै बे साननायखौ बेनिखायनो जुटनिफ्राय सासे बर' प्रानेश्वर बसुमतारी होननाय आगुनि देखामोन बिथांखौ सायख'नाय ओनसोला
फ्राय बिटिसि बाहेरायाव थानाय बर' बिटिसि आफादनि सासे मालाय फोरोंनायनिफ्राय दांनायनि साख्रि माखासे खामानिखौ मावनानै थाखाय बेखौ एसे नाथाय गावनि सासे नांगौ होननानै गावनि माने सोलोंथाइखौबो अच्छा थाङोबा सासे होननाय गोदान थाखाबाय थानाय एमएलएमोन बिथांखौबो मिथिनो थाखाय बहुद नाजादों आरो नाजानाया जाफुंदों बेखौ जोङो 80% जोंहा बिसास दं आरो मा मोनदों गासैबो बर'फोरानो आच्छा दे गोजोननाय होदों नोंथांनो होमबा प्रानेश्वर बसुमतारिया देरहागोना रोखा जानानै दङ आच्छा दे होमबा जों नोंथांजों रायलायफिनबावगोन नोंथांखौ जों दान्दिसे जिरायनो होथ'नाय जादों दा जोङो फैनि मार्कस बसुमतारि नोंथाङा नुदों जे एक्जिट पल आसाम एसेम्बलि इलेक्सन बेवहाय महाजोत मित्रजोतनि महाजुद्ध जादोंमोन आरो भट जाखांबाय फैगौ 2 मे खालि गाबोननि अखानायै रबिबार खालिनो भट साननाया जागोन नोंथाङा बे भट साननायाव जेनाखि देरहानो लागा दोलो बेखौ जों नुनो मोन्दों बड'लेण्ड टेलिभिजननि बिथिंनिफ्राय महाजोतआ 87था बियाबाव देरहागोन मित्रजोत 36 आरो एजेपि 3 नोंथाङा मा बुंनो नागिरो गिबियावहाय आं बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौहाय टक श' आरो बड'लेण्ड इंखं साफ्रोम रायजो राजा ट्राइबेल अर्गानाइजेसननिफ्राय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake, if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. साउन्डनि प्रब्लेम जादोंमोन दा जों फैफिनदों जे एक्जिट पलनि प्रिपेयार खालामनाय जादों बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बिथिंनिफ्राय माखासे माने डाटा कालेक्ट खालामनायनि गेजेरजों दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो दा आं बेयावनो आं बड'लेण्ड टेलिभिजन बेबायदि मोजांथार इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसनाव जोबोद लोगोसेनो आंजों थाफानाय स्टुडिअ थाफानाय जोंनि मान गोनां सार
सनथला बसुमतारी सनथला सार ओमफ्राय आरो बड'लेण्ड इंखं बेवहाय नायग्रा साफ्रोमबो फल' खालामग्रा रायजो राजाफोरखौ इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि जानानै आङो साबायखर बावहरो दा एग्जिट पल हिसाबै सारमोननि एग्जिट पलखौहाय फ्राय जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम हिसाबैहाय माने फ्रायानो एक्सेप्ट माने जोंबो बेबायदिनो आसा खालामखागोन नाथाय बेवहाय आङो मोनथाम जिनिसनि सायाव मोनथामनि सायावहाय मोनथाम समस्तिनि सायाव फंनैसो बुंनो गोसो आरो बे जाहैबाय फार्स्टआव जाहैबाय क'क्राझार इस्ट जेरावनाखि प्रमिला बायद' ओमफ्राय बिनि अपोजिसन जाहैबाय लरेन्स इस्लारि दा सारमोननि एग्जिट पलाव प्रमिला बायद'खौ देरहागोन होननानैहाय दिन्थिदों खिन्थु ग्राउन्ड रिपर्टआव जोंनि जोंनि संगठन हिसाबै इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन बिनि जेनाखि जोंनि कमिटिफोर दं बिसिनिफ्राय आं मिथिनाय मोननाय बादिबा माने जोङो दा बुंथ'नो हाया होनना बुङो माने मोननैबो सोर देरहागोन दा बेवहाय दा रावबो फाइनाल दंना 2 थारिख फैयागौमोन बे जाहैबाय आंनि मोनसे सारमोननि बे एग्जिट पलनि सायाव बुंनांगौआ ओमफ्राय सेकेन्डआव जाहैबाय बरमा एसटि बे कनस्टिटिउन्सियावहाय जोंना सारमोननि एग्जिट पलाव इउपिपिएलनि केन्डिडेट भुपेन बर'खौ सारमोना दिन्थिदों नाथाय बेवहाय जोङो आरो एखे सेम स्टाइल जोंनि जेनाखि बाक्सा कमिटि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसननि बाक्सा कमिटिनि मेम्बार्सफोरनि जेनाखि आंनो खोन्थाहरनाय बेवहायबो माने कन्टेस्ट जागोन आरो बिपिएफजों आरो इउपिपि दा फाइनालखौ जों बेखौबो 2 थारिखआव ना बेवहाय नब कुमार सरनायाबो दङ बेखौ लायाखै आरोखि मानो होनब्ला मेनलि बिपिएफजों इउपिपिएलजों जोंनि माबानायाव आरो जोंनि बे संगठन हिसाबै जों दा हयथ' बे जाख्लायगोन होननानै जों बुंनो हाया दा हयथ' सारनिनो राइट बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एग्जिट पलानो राइट जानो हागौ जों बेखौ 2 थारिखआव नुयो ओमफ्राय जा 3 नम्बरावहाय तामुलपुरखौ नङा पानेरि बिजेपिनि खोथा बुंदों पानेरियावहाय बिजेपि बुंदों खिन्थु जों बेवहाय बिजेपि नङा बेवहाय डाइरेक्ट बिपिएफखौहाय जोंनि मानसिफ्रा माबादों आरो बेखौहाय बुंदों दा एग्जिट पलनि खोथा जोंनिफ्राय सारमोना साबसिन सार्भे खालामदों जेरैबो रिपर्टार दंजोबो जों जिहेतु संगठन हिसाबै जोंनि जेनाखि बेखौ जोङो होदों ओमफ्राय बे 12टा समस्ति जेनेबा बिटिसि ओनसोलावहाय सारमोना होदोंमोन 9टा जोंनिफ्रायबा आरो जोंनि साननाय मथेबा बियो 10टा जानानै दं जोंनिफ्रायबा आरो इउटिअनिफ्राय ओमफ्राय दा नैबे 12टा समस्तियावहाय जों आसा खालामदों सारनि 9टा जोंनि 10टा बेयो जुदि मिलायनानैहाय माबायोला महाजुत बन्धन फैयोबा जों आसा खालामो जों जेरैहाय 15टा बोसोर मोनथाम टार्म्स 3 गाहाम जोङो मिनिस्टार मोनबोबाय थिग बेबायदिनो हयथ' इउपिपिएल देरहाबाबो हयथ' माबा देरहाबाबो बिपिएफ देरहाबाबो जों जेन बेबायदिखौ मोननो हायो जोंनिफ्राय आसा बेल' आरो दा जोङो दा बेवहाय आसामनि माखासे माबाखौ जिनाखि नायदों बेवहाय दङ माखासे बुंनांगौ दंमोन नाथाय जों एफा गोजानाव थांला जों बिसेस करे जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव जोंनि बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हाग्रा होनबा बे दिसपुराव जिरायहैयाबा जोंनि मानसि जों मालाबो बेखौ सुफुंहोनो हानाय आसा खालामदों सारनि मोननि बे एग्जिट पलानो फैथों बेखौ जोङो 2 थारिखसिम नेनायसै गोजोननाय नोंथां ने दा जों फैनि सनथला बसुमतारिनि सेराव नाथाय जों दान्दिसे ब्रेक लानायनि उनाव फैगोन सावरायथुन हाबाफारियाव एग्जिट पल आसाम एसेम्बलि इलेक्सननि 2021 बे एग्जिट पलाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि जेनाखि डाटा प्रिपेयार खालामनाय जादों महाजोत 87 मित्रजोत 36 आरो एजेपि 3 बिनि सायावनो जों सावरायगासिनो दङ आरो जों ब्रेकनि उनाव फैगोन सनथला बसुमतारिनि सेराव आरो बिथांजों सावरायगोन जे
बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एक्जिट पोलनि सायाव बिथाङा मा मोनदांथि लादों जों दान्दिसे ब्रेक लादों In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake, if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far, the coronavirus is spherical. Exit poll of Assam Assembly Election 2021. बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय डाटा प्रिपेयार खालामनानै मोननाय एक्जिट पोल महाजोत 80 नि मित्रजोत 36 आरो एजिपि मोनथाम बिनि सायाव मोनदांथि लानि समतला बसुमतारी In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake, if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces. नोंथांनि मोनदांथियाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एक्जिट पोल बेनि सोमोन्दै थांनायनि सिगांनो आङो सावरायनो थांनायनि सिगांनो आङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन जायफोर नखर फेमिलि बेयाव आंनि आरो लोगोसे बड'लेण्ड इंखं जेब्लायबो नायनानै मोजां मोनग्रा मोजां मोनगिरि खोनासंगिरि बिथांनिसिम आंनि फैनाय आरो मोजां मोननायखौ बावहरनाय जाबाय दा नै बड'लेण्ड टेलिभिजन इंखंआ गावसिनि नारा नाथा नाजानानै थांनाय मोनथाम जालांनाय आसामनि जोबथा भट नाजावनायनि उनाव जेरैहाय सिंसा गामि सोहोर बेरायनानै भट होग्रा भट होगिरि बिथांमोननि खाथियाव थांनानै ओरैबायदि माने एक्जिट पोल थारमाने सोर बेसेबां मोननो हागौ एबा सोर देरहानो हागौ बिनि जायखौ सम्भावना होनना बुङो पसिबिलिटि बिनि सोमोन्दै मोनसे रोखा मोनसे ब्रिकआप जि दिखांदों बे ब्रिकआपआ आंनि आखायावबो गोलैदों हिसाबै दा आंनि जि निजा जि मोनदांथि जे बड'लेण्ड
ओनसोलनि थागिबि बा थाग्रा सासे समाज सिबियारि होननानै आं गावखौनो सानो आरो बड'लेण्डनि इयुननि गोजों आरो इयुननि रैखाथिनि सोमोन्दै आंबो गोबांफोर सानग्राफोर बायदि एबा मावनो सिगांनायफोर बायदि आंबो सानो जिहेतु बिटिसि एबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि थायनि सिङाव थानाय जे मोनजिनै 12 एसेम्बलि सिट्स बे सिट्सनि सोमोन्दै जोंहा दहाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसननि आफादगिरि बिथां मार्कस बसुमतारिया जेरैबायदि माखासे गावनि बिसांथिखौ बुंथिलांबाय बेवहाय आंबो माखासेयाव माने एकमत आरो मोननैसो माबायाव आंहा एसे बुंनो गोनां दङ जाबाय गसाइगावखौ जेरै बिथाङा लिरनोनो होबाय जेरै बड'लेण्ड इंखं टेलिभिसनाबो गावसिनि एग्जिट पलाव बेखौनो होदों जे बिपिएफनि माजेन नार्जारिनो देरहानायखौ होदों आंबो बेवहाय माने एकमत जे माजेन नार्जारिया देरहाखानानै दं बेनिफ्राय क'क्राझार वेस्ट बेवहायबो रबिराम नार्जारिया अर्थात बिपिएफनि रबिराम नार्जारिया एसटि रिजार्भ सिटनिफ्राय देरहाखानानै दङ बेखौ इंखंआ जेरै देखायदों आंनियाबाबो मार्कस बिथाङाबो बुंदों आरो आंबो बेवहाय एकमत जे रबिराम नार्जारियाबो देरहाखानानै दङ क'क्राझार इस्ट जिथु एसटि बे एसटिआव जिथु गोनो गोथो थारमाने 50-50 देरहानोबो हागौ सोरबा आरो एबा जेननोबो हागौ थामहिनबा देरहागोन जेनगोना सोर सानैनि गेजेराव नांगोल सिन्होनि बिपिएफ प्रमिला रानी ब्रह्म बिथां आरो लोगोसे गोदानै एबसुनिफ्राय गाहाय नेहाथारिनिफ्राय बिबान एंग्लायमानो इउपिपिएलआव सामिल जानानै एबसुनि बिबानखौ एंग्लायखांनायनि उनावनो नमिनेसन लानाय इउपिपिएलनि टिकेट लानानै गसंनाय जोंहा अनजालु मुङै आं बेनिखायनो जे बिथाङाबो फरायसा आफादनि दैदेनगिरि मोनसे समाव आंबो बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिमोन नाथाय बैसोनि थारतम्य दङ थेवब्लाबो बिथाङा लोगो लोगो एबसुनिफ्राय बिबान एंग्लाय जेरै प्रमद बर' बिथाङा एबसुनि आफादगिरि बिबान एंग्लायखांनायनि उनावनो इउपिपिएलनि बिबानखौ गावनि फाफ्लियाव लादोंमोन आरो कुनुदिन साख्रि मावा एमएलए एमपि जाया होननाय बुंनाय मानसिया नाथाय सिफ जाहैदों होमब्ला लरेन सिलसिलारियाबो एमएलए आरो बिजेपिआ सरकार दायोबा मन्थ्रि जानायनि सिमांखौबो बिथाङा नुदों नाथाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि जिनिखि एग्जिट पल बे मथे मित्रजोता सरकार जाया आरो लरेन सिलसिलारिया माने नाथाय सिमांखौ बयबो नुनो हायो हायोना हायोथ' सिमाङा जाफुं दा जाफुं बे उननि खोथा प्रमद बर'आ सिफ जागोन होननानै एखेबारे गेरान्थि लानानै गेलेदोंमोन नामा नाथाय जागारबायना थगाय थसिबाबोथ' सरकार जानो हाबायना आं बेवहाय दा प्रमिला रानी ब्रह्मनि फेभारै एबा एगेन्सै आं बुंनो थाङाखै एबा लरेन सिलसिलानि फेभारै एबा एगेन्सै आं बुंनो थाङाखै नाथाय बर'नि जि बिबेक भट बे बिबेक भटआ जुदि माने बर'फ्रा जुदि बिबेकमानब्ला बर' इलेक्टरेट्सफ्रा जुदि सेल्फ कनसियेन्स जुदि दङब्ला होमब्ला मोनब्रै सिटखौ नागारनानै 8 सिटआव बिसोर इउपिपिएलआ गसंनानै दा इउपिपिएलआ बर'नि थैस' थांस'नि समायखिरा लानानैनो बर'खौ रैखा खालामनायनि माबा लादोंमोन जानजि खाफ्रानाय होनना बुंना लादोंमोन बिदिब्ला बे मोनब्रैखौ नागारनाय पार्टिखौ बर' बिबेकबान बर' भटारफ्रा नाजावमारदोंब्ला लरेन सिलसिलारिखौ जुदि एक्सेप्ट खालाममारदोंब्ला आं बुंगोन बर'फ्रा दाबो बिबेकबान नङा सार जोंनि रायलायनाया जे बड'लेण्ड इंखं टेलिभिसन बिथिंनिफ्राय जिथुनाखि डाटा प्रिपेयार खालामदों एग्जिट पल बानायदों आरो बे एग्जिट पलाव नोंथाङा माबा गोरोन्थिया आंहा बहाय नै दहाय मार्कस बिथाङा जेरै बुंदों 50-50 आंनि मथेब्ला 50-50 जानाङा नाथाय एसे माने दङबा बाङालिफोरखौनो बिजेपि होननानै बुङो होमब्ला लरेन सिलसिलारिया जुदि
बर'फोरखौ जुदि 50खौनो जुदि बोलांमारोब्ला एबा 60खौबो बोलांमारोब्ला बेंगलि बे जाबाय बेवहाय मोनसे डिसाइडिं फेक्टर जानानै दं क'क्राझाराव नाथाय बेंगलिफ्राबो बिबेकबान दङ बिथांमोनहाबो खिन्थु 10% बिजेपि सापर्टेड इउपिपिएलनि लरेन्स इस्लारिनो होजोबाखै बिथिंजाय नायब्ला 30% बेंगलि भटआ प्रमिला रानी ब्रह्मनाव खमावबो मोनगोन आरो बेवहाय माइनरिटिया खावसे दङ लरेन्स इस्लारिनि न'नि सा सोनाबथिंजाय गुलाब गासे माने माइनरिटिफोर दङ बिथांमोना बिजेपि सापर्टेड इउपिपिएलनो कुनु दिन भट होनो हाया मानो होनबा बिजेपिया माइनरिटिनि एकेबारे दा दिनै जेन धर्म संकट लाबोदों बिनि खिथिरखौ बिसोर होखारगोन अब्ला प्रमिला रानी ब्रह्मआ बिथिंजाय एसे प्लास पइन्ट दं अब्ला दा देरहाया नंगौ आंबो बेवहाय एकमत दाना फैनोसै उनथिंजाय सिडलियाव बिपिएफखौनो बड'लेण्ड इंखुमा देरहानाय होदों आंबो बेवहाय सापर्ट खालामो मानो होनबा आं बेवहाय गोलाव बुंनो दरखार गैया मानो होनबा बासुगाव बायदि जायगायाव मिनिस्टार चन्दन ब्रह्म स्टेन्डिं मिनिस्टार एमएलएबो बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेसेबां भट बोनो हायाखैमोन बासुगाव टाउनाव मानो होनबा बासुगाव टाउना बेंगलि सेन्टार्ड मोनसे ब्लक बियो मोनसे बेल्ट नाथाय चन्दन ब्रह्मआ मन्त्रि जानायनिफ्राय जेसेबां मोनदों आं बिथांनि मिनिस्टार माबा एमएलए देरहानायनि ब्रेकआपआ आंनि आखायाव सब समय थायो जे बासुगावआवनो बिथाङा बांसिन भट हुलाबो बेंगलिनि मादाव आरो ओरैहाय नांगोलभाङासिम आमगुरि बेनिफ्राय खैलामेला थैलामेलायाव बिथाङा जेरैबायदि जनप्रिय दं पपुलारिटि दं बिथाङा देरहानाया 10% कारेक्ट दाना आं फैबाय बिजनियाव जिहेथु आंबो निजेनो बिजनिनि थागिबि सासे माने नागरिक बे हिसाबै आं जेरैबायदि अबजार्भ खालामदों बिजनियाव कमल सिंह नार्जारिया देरहाखानानै दङ आं बेवहाय बारा बिनि सोमोन्दै बारा गोबां बुंला सापागुरियाव बिपिएफनो होदों आंहासो नै बेवहाय गोनो गोथो दं मानो होनबा आगुनि पिएलटिनि माने सासे हार्डक'र केडार हितेश बसुमतारीनि बिथाङा माने जेरैबायदि आथुर गोलैदों सापागुरि समस्थियाव बिथाङा बर' अनाबर' बै समाव सापागुरियावबो अबर'नि दोहौआ जोबोद गिदिरथारमोन कक्लाबारि समस्थियाव अबर'नि अर्थात जिएसपिनि केन्डिडेट नङा होमबा देरहां जानाय उनाव थाङै प्रमद बर'आ देरहादों अब्ला बे सापागुरि समस्थिया जाबाय अबर'नि नाथाय ट्राइबेल गोबां दङ बे ट्राइबेल माखासेयानो अबर'आव थाङो बर'नि बादै गुबुन ट्राइबेला अबर'आव थांदोंमोन बिथांमोना अबर' खालामनाय जिएसपि खालामनाय माखासेया जों बोफिनजोबदोंमोन नाथाय बिथांमोनखौ मोजां मथे खामानियाव बाहायनो हानायनि खाबुखौ हितेश बसुमतारीया लानो हायाखैमोन होननानै आं बै समावनो इलेक्सननि एखेबारे दुंहाव समाव आं खौरां मोनदोंमोन बेयो जुदि थारब्ला बिथाङा जुदि बे बिथांमोन जायफोरनाखि गावसोरनो अनाबर' बा अबर'निफ्राय भलन्टारिलि फैनानै जोङो जिएसपिनिफ्राय जों गैला होननानै सानसेयावनो 100-200 गाहाम फैनानै सामिल जाफैदोंमोन बिथांमोना जुदि बिबेकखौ थिग मथेनो बाहायमारदोंब्ला बिदिब्ला हितेश बसुमतारीया देरहागोन नाथाय बिथाङा इलेक्सननि केम्पेनिंआव बहुद उन गोलैदोंमोन बे मोननै आंहा गोनो गोथोआव थाबाय बर' मायाव बुंदों जोङो बोसोन होदों बेवहाय भुपेन बर'आ नंगौ इउपिपिएल देरहानो हागौ जुदि रांजों जुदि देरहायोब्ला कारण इउपिपिएलआ देग्लाय मालाय बहानिफ्रायबा गोबां गारि घरा बाहायदों रांबो बधय बिथांमोनहा गोबां मोनदों बहानिफ्रायबा हयथ' रायजोनिफ्राय खांदोंबो जानो हागौ नङाबा एबसु आरो इउपिपिएल एखे जिहेतु बेबायदि दा दिनै बर' समाजाव जिहेतु बुङो खोथायाबो सैथो नङि नङा सैथोआनो बुंनांसिगोन मानो होनबा जेराव एबसु बहाय इउपिपिएल प्लेटफर्मआनो जेन मोनसेल' एबसुनि बाउण्डारियावनो इउपिपिएलनि इलेक्सन स्टियारिं कमिटि अफिस खुलियो बेबायदिखौ जों नुनानै आरो ज' गारि होमब्ला आरो बिजेपिजों बुरजाफोरा दङ मानो बिजिनियावनो आं नुथारदों जेराव बिजेपिया हाबनो हाया माइनरिटिनि जायगायाव बहाय खिन्थु इउपिपिएलनि सेंग्राफ्रा थांनानै बहाय न' भारा लानानैबाबो
गारि मथर लानानै खारदों इलेक्सनाव भट बिदों सोरनो बिदों जों मिथिया नाथाय ट्रेक्टरनि इउपिपिएल जेब्ला ट्रेक्टरनो बिदों होननानै जों सानबाय नाथाय दाखालि बावैसो टिसि माने मा होनो आसाम सरकारनि ना हिमन्त बिश्व शर्मानि मदद लानानै सरकार दानो हानाय नै दाखालिसो सरकार दानो हानाय एफाबां गारि घोड़ा खारहोनो हानाय मानसिफोरनो माबा माने बुरखायहोनो हानाय बे गोहोआ बोरै फैखो बेबायदि अबस्थायाव देरहानो हागौ नाथाय प्रबिन बर' बिपिएफनि जाय आथिखालनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा सासे मोनसे आसामनि मोनसे फिगार छात्र राजनितिनिफ्राय जागायनानै बिथाङा दिनै मेचिउर्ड सासे पलिटिशियान आरो बिथाङा पाब्लिकनि खाथियाव आखाइ खबजोंनानैबो थांनो हानाय केपासिटिया बिथाङा दङ आरो बिथाङा बेबायदियैनो गावनि जिथु लिडारशिपनि जि क्वालिटि बे क्वालिटिखौ बिथाङा जाहिर खालामनो हादों देखायदिनो हादों आरो बर' अनाबर बिथांमोननिफ्राय जिथु बर'मा समष्टिनि मानसियाबो बुजिदों जे बिटिआर एकर्डआ जे माने नान बाट बेट्रायल बे खोथाखौ आरो बिटिसि सरकार दाहोयि खायदा कौशलखौ जिहेतु बर'नि बिबेकबान भटारा बुजिजोब्बाय जे बियो प्रमद बर'आ गावनि क्षमता सेनाय सासे अपरचुनिस्ट बिनि बादै इउपिपिएलनि बे गोदान एबसुनिफ्राय फैनाय नेताफ्रा अपरचुनिस्ट लिडारनि बादै जेबो नङा होननानै बिबेकबान बर'फ्रा जायफोर सिरि थाब्लाबो सिं सिं खिन्थु बिपिएफआवसो फैदों गोदान एबसुनि गथ'फ्रा मोजां मोनथारैनि नांगोल एबा बिपिएफजों सामिल जाफैदों बै जायफोर गबिन्द बसुमतारी आरो सोरबानि माबा जिथु ग्रुप एनडिएफबिनि बिथांमोननि ग्रुपआबो दे गोदानै फैनानै नोंथाङा बुंनायदों जे माने प्रबिन बर'आ देरहागोन नोंथाङा बुंनायदों जे देरहागोन गावनि देरहाया प्रबिन बर'सो देरहागोन प्रबिन बर'आ देरहागोन आं बेखौ मिथिदों खोनानोबो मोनदों आंबो मोनसे समाव छात्र लिडारमोन एबसुनि बिथां प्रबिन बर'आ आंनि बोसोरसेल' जुनियर जों एखे कलेजाव फरायदोंबाबो नाथाय हस्टेला आंना 2 नाम्बारमोन बिथाङा 3 नाम्बारमोन बेवहाय मोनसे खोथा दङ जे बरमा बियाबाव प्रबिन बर'आ देरहागोन बरमा बियाबाव साथाम माने मोनथाम त्रिक'णीय जागोन जानो हागौ बेनि जेनाखि भट बेयो बेवहाय दङ नब कुमार सर'निया दं आरो भुपेन बर' दङ इउपिपिएल आरो बे एबसुनि सासे हार्डकर वार्कारमोन आरो प्रबिन बर' आसुनि सासे प्रेसिडेन्टमोन स्टेट लेभेलनि अल आसामनि दा बेखौ नोजोर होना आरो बेयो बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारि दा बेखौ नायनानैहाय दा बहाय नोजोर होदों जे प्रबिन बर'नि माखासे भटखौ नब कुमार सर'नियाया बोगोन दा बै हिसाबैहाय बेनिफ्राय भुपेन बर'आ जिहेतु बे दुलाराय बर' फरायसाफोरनि सासे नेता जानानै दङ दैदेनगिरि जानानै दङ आरो बिनि न'आ माने बड'लेण्डनि बायजोआव भुपेन बर'नि न'आ बिटिसिआव गोलैयाखै बिनि न'आ नलबारियाव नलबारियाव गोलैयो बिनि माबाया आसामाव गोलैयो बिनि न'आ आरो बिसायख'थि बे स्टेट एसेम्बलि बिसायख'थियाव बरमा समस्तियाव गोलैयो बिनि गामिया दा बेखौ नोजोर होनानैहाय नुबाय जे नब कुमार सर'नियाया बिटिसि ओनसोलनि मानसि बेनिफ्राय प्रबिन बर'आ बिटिसि ओनसोलनि मानसि दा बिटिसि ओनसोलनि मानसि नङै सासे दं जाहैबाय केन्डिडेट बे जाहैबाय भुपेन बर' आरो बेयो जाहैबाय इउपिपिएलनि दा बे हिसाबैहाय गोबां माने भटारफोरा नन बिटिसिनि भटारफोरा नन बिटिसिनि केन्डिडेटखौ लुबैनाय जादोंमोन आरो बे हिसाबै बिनो दोलै नोगोरै भट होदों होननानै जोंनि रिपर्टआव फैनाय जादों आरो बे हिसाबैनो जोंनि रिपर्टआ बुंनाय जादों जे भुपेन बर' देरहागोन इउपिपिएलनिया देरहागासिनो दं बुंनाय जादों दा जायखिजाया नोंथांनि कमेन्ट बेबो थिगै दङ जे प्रबिन बर'आ देरहानायनि आसा दङ माबोरै होनना बुङोब्ला बे थांनाय बाराव जिएसपिआसो भटखौ सिंखावगोन दा थांनाय बाराव इउपिपिएलनि भटखौ नब कुमार सर'निया बोखागोन बिपिएफनि भट आरो बिबेक भट जाय प्रबिन बर'आ बर'नि गेजेराव पपुलारिटि दङ जनप्रियता दङ आं मिथिगौ आंनि एखे कन्टेम्परारि बे सासे फरायसा लिडार बिथाङा गावनि गुनजों बा लिडारशिपनि जिथु केपासिटि बे केपासिटिजों बिथाङा बर' गासैनिबो भटखौ मोनखाजोबगोन फेजेननायबाबो मोनगोन बर'नियाबो बिबेकबान बर'नि भटखौथ' मोनखागोन आरो बिपिएफनि भटआथ' दंखायो नाथाय बिथाङा थाखा फैसा खरस खालामनो हायाखै
बेखौबो आं मिथिगौ बिनि बागै जोङो आबुङै मोनथिनो मोनसिगोन फैगौ रबिबार खालि गाबोननि अखानायै जिहेतु 2 मे खालि भट साननाया जागोन दा जोंनि आंबो नेनानै थागोन बेखौनो आरो जों नोंथांखौ हांख्रायहरगोन 2 मे खालि दा जोङो फैनि जे दुधनै बियाबाव मा जादों बेनि जों सावरायनि दुधनै बियाबा जाहैबाय मोनसे एसटि नोंथाङा 12था बियाबखौ रायलायग्रोजोबला बड'लेण्डनि 12था बियाबखौ जेरै मार्कस बिथाङा जेरै माने बुंदों दा बेखौ रायलायनो दाबो सम दङ जोङो फैनि दुधनै बियाबनि खोथा दुधनै बियाबा एसटि रिजार्भेसन आरो बे बियाबाव बर'फ्रा देरहाबाय थायोमोन देबेन दैमारिनि समनिफ्राय शरद बसुमतारी देरहादोंमोन समाव थांनाय बाराव बिजेपि देरहादोंमोन आरो दा समावहाय भेरि इन्टारेस्टिंलि बर'फ्रा ज' जानानै महाजोतनि केन्डिडेट जादब खाख्लारिनो भट होनो थांगासिनो भट होदों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बे देरहानो थांगासिनो दङ बेखौ जों बेनि सायावनो जों सावरायनि मानो होनना बुङोब्ला गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जादब खाख्लारिनि थाखाय हर सान खाथिनाय जादोंमोन आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आबो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि मोगा मोगियाव रोखा बुंदोंमोन जे बर' जातिनि सेन्टिमेन्टखौ बेस खालामनानै जादब खाख्लारिखौ देरहाहोनायनि सिन्था सरसा खालामनाय जादोंमोन जों बेनिसो सावरायनो नाथाय जोङो दान्दिसे ब्रेक लागोन ब्रेकनि उनाव फैफिनगोन सावरायनाय हाबाफारियाव दान्दिसे ब्रेक लादों In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as Severe Acute Respiratory Syndrome Coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake, if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. COVID-19 is the short name for the disease known as Novel Coronavirus Disease 2019. Coronaviruses are a large group of similar viruses. Some are known to infect humans, such as SARS-CoV and MERS-CoV. The one that causes COVID-19 is called SARS-CoV-2. All coronaviruses are named for the crown-like spikes that cover their surface, called spike or S proteins. Inside the virus, genetic material called RNA is made up of genes. Genes carry the information to make more copies of the virus. The virus can infect you if it enters your mouth, nose, or lungs. Inside your body, the S protein of the virus locks to a receptor on the surface of one of your cells. This can trigger the virus to enter the cell in a couple of ways. It may cause the virus to fuse with the cell surface, then release its genes into the cell. Or the cell may pull the virus inside by enclosing it in a sac. Once inside, the virus can fuse to the sac and release its genes. Next, the genes use a structure in your cell called a ribosome to make new copies of the virus. The new viruses travel to the surface of the cell. There, they leave to infect more cells. In the meantime, viral S proteins left on the surface of the infected cell can cause it to fuse with nearby healthy cells, forming a giant cell. This may be another way for the virus to spread between cells.
people may be infected with COVID-19 for 2 to 14 days before symptoms appear. The 3 main symptoms of COVID-19 are a fever, cough, and shortness of breath. Other symptoms may include tiredness, body aches, stuffy nose, sore throat, diarrhea and vomiting, loss of appetite, and loss of smell. Most people have a mild illness and can recover at home. Some people who have the virus may not get sick at all or may show no symptoms. But if you have trouble breathing or any other symptoms that are severe, call your doctor or the emergency room. They will tell you what to do. For most people who have the virus, the risk for serious illness is thought to be low. People 65 years and older may have a higher risk for serious illness. And people of any age may be at high risk if they have underlying conditions, such as chronic lung disease or asthma, serious heart conditions, diabetes, severe obesity, chronic kidney disease, and liver disease. High-risk groups also include people with a weakened immune system, including those on certain medications, such as corticosteroids, people in cancer treatment, and those with HIV or AIDS. Even if you aren't in a high-risk group, it's important to practice social distancing, which means keeping at least 2 meters or 6 feet between you and other people. This helps prevent infections and serious illness in others as well as yourself. For up-to-date information about COVID-19 and other ways to prevent its spread, visit the CDC website at cdc.gov/coronavirus/2019-NCOV. क्या हुआ अली भैया? अरे दीदी, आजकल वो बीमारी फैली हुई है ना, कोरोना, जो खांसने से फैलती है। टीवी पर भी दिखा रहे हैं उसके बारे में। बिल्कुल सही कहा आप लोगों ने, लेकिन हर खांसने वाला व्यक्ति कोरोना से ग्रसित नहीं होता। साथ ही ध्यान देने वाली बात ये भी है कि खांसते या छींकते समय मुंह को ढक लें। ठीक है ना रवि भैया? अच्छा दीदी, अब मैं हमेशा खांसते या छींकते समय मुंह को जरूर ढक लूंगा। पर दीदी, खांसना या छींकना तो सामान्य जुकाम में भी होता है, कोरोना इससे अलग कैसे है? कोरोना में सूखी खांसी, बुखार और सांस लेने में परेशानी जैसे लक्षण होते हैं और संक्रमित व्यक्ति के संपर्क में आने से ये बीमारी फैलती है। अगर किसी को ये लक्षण दिखें तो तुरंत राज्य हेल्पलाइन या स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय की हेल्पलाइन पर संपर्क करें। साथ ही लक्षणों वाले व्यक्ति, उनकी देखभाल कर रहे लोग और स्वास्थ्य कर्मी को मास्क लगाना अनिवार्य है, जिससे अन्य व्यक्तियों को संभावित संक्रमण से बचाया जा सके। बाकी सभी को मास्क लगाने की आवश्यकता नहीं है। क्या ये बीमारी सभी को हो सकती है? हाँ, ये बीमारी सभी उम्र के लोगों को हो सकती है, परंतु खासकर ऐसे लोग जो बाहरी देश या शहर की यात्रा से लौटे हैं, उनमें ये रोग होने की संभावना ज्यादा है। जिन व्यक्ति की आयु 60 वर्ष से अधिक हो या जो मधुमेह, उच्च रक्तचाप और सांस लेने में तकलीफ जैसे रोग से ग्रसित हों, उनमें फैफिनदों सावरायगासिनो दङ एग्जिट पोल आसाम एसेम्बलि इलेक्शन 2021 बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय डाटा प्रिपेयार खालामनाय जादों आरो एग्जिट पोल फोसावनाय जाबाय जे दुधनै बियाबाव महाजननि बिजाथि जादब बसुमतारी, खाख्लाय नङा, जादब बसुमतारी, बिथाङा देरहागासिनो दङ। बिथाङा देरहानायनि लामायाव मा होननानै बुङोब्ला बेवहाय गोबांथार मुस्लिम भटार्स दङ आरो बर'फ्रा गासै ज' जानानै जादब बसुमतारीनि भट होनो सिगांदों। जदिबा बेवहाय सोरनि बिजाथि? बियो कंग्रेसनि बिजाथि आरो बिथांखौ गार'फ्राबो मदद खालामदों, राभा गोबांसा मदद खालामदों। जदिबा
राभा सासे बिजाथिया मित्रजोतनि बिजाथि आरो बेवहाय राभा गोबांसा बिजाथि दङ हिसाबै राभाफोरनि पदा गावनायनि बाथ्रा आरो बे बारनि बिसायख'थिया बुंनो थाङोब्ला हारियारि होनना बुंनांगोन जे मित्रजोत महाजोताव बेवहाय गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा ज' जानायनि बाथ्रा फैदों आरो मित्रजोताव हिन्दु धोरोमारि सुबुंफोरनि दोहौआ बांसिन जादों मानो होनना बुङोब्ला हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा प्रभाबशाली मन्त्रि एनडिए बिजेपिनि बेयो पलिटिकल केम्पेइन समाव फार्स्ट फेजनि केम्पेइन समाव बराक भेलियाव थांना बुंनाय जादोंमोन जे मुस्लिमफोरनि भटखौ एनडिए नाङा मित्रजोतनो नाङा दा बैफोर बिथिङा मुस्लिमफोरखौ जदिउबा आगु समाव मित्रजोतनि फारसे बिथांमोना गोसो दिनोदोंमोन मुस्लिमफोरा बे खेबाव नाथाय महाजोताव बिथांमोना फैजोबदों बेखौ बुंनो हायो आरो AIUDF कंग्रेस ज' जानायनि उनावनो आरो मोनसेया जाहैबाय CAA CAA दङ बेवहाय NRC नि बाथ्रा फैदों दा बे गासैबो बाथ्राफोरानो बे खेबनि बिसायख'थिखौ धोरोमारि लाइनजों लांनाय जादों आरो बे हिन्दु मुस्लिमनि खोथा बुंनाय जादों दा हिन्दुआरि मोन्थोरखौ लांनो नाजादों मित्रजोतनिफ्राय आरो बेराफारसे महाजोताव मुस्लिम आरो हिन्दु गासैखौ लानानै थांनो लानायनि बानबुंथिखौ लाबोबाय थानाय जादों दा बेफोर बिथिङा एबारनि भटारफोरखौहाय हारियारि एबा धोरोमारि बिथिंजों लांदों बेखौ जों बुंनो हायो आरो बे बिथिङानो दुधनै बियाबनि बेलायावबो बिदिबा नांहैदों बे मोनसे जाहैबाय बर'फोरनि मोनसे देरहानाय नङा होमबा नोंथाङा जेरैबायदि बुंदों आं बेवहाय जेनेबा से मदआव दङ आंबो गनायबाय नाथाय गुबुनथिंजाय आं सिन्था खालामदों मा जे राभा हासां बिथांमोनाबो सोमावसारालासि बिग्रायालासि मोनदोंब्लाबो राभा हासांखौ सायख'थियाव लाबोनानै पन्चायत इलेक्सननि बारगा अर्थात बेखौ बाद होनानै राभा हासां जिथु अट'नमास काउन्सिल बेखौ थार अर्थआव लाबोनानै गावसोरनि आत्मसासन एबा गावखौ गाव सासन बेबस्था हितेश्वर शइकिया सानबोनाय आरो उनाव तरुण गगৈ बिथांमोना बेखौ होसारनाय मानिया बिजेपिनि दैदेननाय एनडिएनि दैदेननाय बिजेपि गभर्नमेन्टआ होआखैमोन नाथाय एनडिए दिनै नाड्डा जेपि नाड्डा नङा जेपि नाड्डा नङा नर्थ इस्टनि जिथु डेम'क्रेटिक एलायन्स नाड्डा नेडा बिनि माने उथिरोजा बहिरोजा होनो असमियाव बेनो जाबाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेरै आसिजों फिदिंदों बेबायदियै फिसा फिसा अट'नमासआ फोसाबहादों कंग्रेसखौ गारनानै बिजेपियाव थांदों टिवा अट'नमास काउन्सिलाबो बिदिनो कंग्रेसखौ गारदों बेयाव थांदों बे बेलायाव आं दुखु फोरमायो जे राभा हासां जायफोरा बिथांमोना बिग्रायालासिनो माने राभा हासां रेस्ट होनालासिनो मोनदोंमोन नाथाय गावनि गाव रैखाथिनि थाखाय सिनायथिनि थाखाय जि पन्चायती बेबस्थानिफ्राय अट'नमास काउन्सिलाव लाबोनाय जि बिसायख'थि बेवहाय बिथांमोना खेबसेनो 17 जन ना 21 जन जिउ बावनांदों बे खोथाया आंहा गोसोआव दं दा जेराव बिजेपि बेवहायनो फिसा फिसा अट'नमास काउन्सिल जेरै बर' कसारि अट'नमास काउन्सिल फारसेथिंना बुंनाय जाबाय जेरै गणशक्तिनि माबायाव रनज पेगुआनोमोन माबानि मिसिं अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारमोन नंगौना नङा बिजेपिनि नामाव बारनानै थांदों बेसो जादों दुखु गोनां खोथाया जे राभा हासांनि जों बायदि ट्राइबेल जिहेतु बर' बायदिनो नाथाय बिथांमोना 6 सिट मोनबावाखै बे अट'नमास काउन्सिला थार अर्थआव माबा माननांगौब्ला बिथांमोना बिदि राजा बिनि फोरजा जानाय नीतिया थिग नङा दा बे बेलायाव आइएनसिनि केन्डिडेट महाजोतनि जि केन्डिडेट हिसाबै बिथांनि फाल्लाया भारी ओरैनो आबहाय जुदि इउपिपिएलनि माने चिफ
प्रमद बर'आनो जुदि बुंबावलायदोंब्ला बिथाङा बुंदों बा दा बुंथों नाथाय महाजन बन्धननि जि केन्डिडेट बिथांनि आशीर्बादखौ मोनाथ' मोजां नाथाय जों आं बुंगोन दि महाजन बन्धननि केन्डिडेटआ सोरबा प्रमद बर' एबा ट्रेक्टरनि आशीर्बाद लानो दरखार जाया मानो होनबा महाजन बन्धनाव राभाबो दंखायो कंग्रेस खालामग्रा बर'फ्राथ' सानबाय मा जोङो बर' नेसनेलिटि जितु फिलिंस जितु साननाय बे साननाया दाजाबदेरबाय लोगोसे नैबे धर्म संकर होनदों जे मुसलमानफोरनिथ' बुङाखै बेबायदि डाइरेक्ट सासा সকলৰ ভোট আমাক নালাগে সাসা মিয়া যাই হোক আৰু সেই সকলৰ মুছলিম তিৰোতাসকল বলে কি সন্তান জন্ম দিয়া বলে যন্ত্র बेबायदि गथ' जोनोम होग्रा मेसिन बेबायदि सासे शिक्षा मन्त्री एफा सन्मानीय मन्त्री डक्टरनि मन्त्री जानानै बेबायदि असभ्य सोदोब बुंग्रा हिमन्त बिश्व शर्मानि माबायाव आसामनि गोबां सोद्रोम आरो गियानि मानसिया लाजिदों बा दुधनैनि जायफोर मोजां लुबैग्रा बिथांमोना नैबे समाव महाजन बन्धनाव मोनसे आखाइ सिनाव जुदि भट होदोंब्ला बियो जाहैबाय महाजन बन्धननि जय आरो बयनिबो गुबुन पार्टिजों मोनब्रै मोनबा दं बिसोरनि आखाइजों आखाइ हमनानै नारा नाथा नाजानायनिसो जै प्रमद बर' बिथां थिननायनि बा आशीर्बाद होनायनि बहाय खुनु क्रेडिट गैया जादब बसुमतारी जादब सरगियारि बिथाङा जादब सरगियारि बिथाङा सरगियारि सरि खाख्लारि होनदों आङो बसुमतारी होनदों नाथाय खाख्लारि बिनाव बसुमतारी नङा सरगियारि जादब सरगियारि सासे माने एखेबारे माने डायनामिक सेंग्रा माने बैसोआबो बारा जायाखै आं मिथिगौ आं जुदियोबा माने बिथांनि माबायाव बैसोआ गोबांसिन होमब्लाबो जादब मा होनो सरगियारि बिथांनि नामखौ आं खोनादों देग्लाय महाजन बन्धन थाङोबा जोंना 14 जन जाहैगोन आरो बर' যদি बिपिएफनिफ्राय सागु ओरै 12 जन बिपिएफनिफ्राय सागु इपिएफनिफ्राय सानै बिजेपिनिफ्राय सासे आरो महाजननि कंग्रेसनिफ्राय सानै दंबावो सतिया आरो दुधनै देरहागोना कनफार्म जुदि बुंबायब्ला जोंनि बड'लेण्ड हिन्दु टेलिभिजननि रिपर्टआव देरहानाय रेकर्डआ जोंहा प्राणेश्वर बसुमतारी बिथाङा दंखायो आरो बिथाङानो जाहैबाय जे बर'फोरखौ अत्याचार खालामनो थाखाय मा खालामदों फरेस्टनि रेन्ज अफिसखौनो माने गाग्लोबहैनाय बिथाङा रेकर्ड दं बा बड'नि सेन्टिमेन्टआ प्राणेश्वर बसुमतारी दङ आरो पद्म हाजरिका बायदि एफा माने इनफ्लुएन्सियेल प्रभाबशाली सासे स्टेन्डिं एमएलए नि एगेन्स्टै देरहानाया बेसे क्रेडिट बेसेबां माने गोग्गाथाव बाथ्रा नंगौना नङा आं जे मिथिनानै मोजां मोनदों आंबो एसे खोनाखादों प्राणेश्वर बसुमतारीया देरहागोन होननाया नोंथांमोननि जिथु एग्जिट पल आरो आंनि साननायजोंबो गोरोबहैबाय थारमाने सानै बर' बिजाथि देरहाबोगासिनो दङ बिथांमोना बड'लेण्डनि पलिटिक्सजों खुनु सोमोन्दो गैया बिटिसिनि बायजोनि बिथांमोना जाहैबाय प्राणेश्वर बसुमतारी आरो जादब सरगियारि जों बेखौ आसा खालामो आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इपिपिएलआबो मदद खालामदों बेखौ जोङो मिथिनो मोनदों दा बेफोरो जोंनि थाखाय मोनसे मोजां बाथ्रा आरो बिसोरखौ जोङो लुबैदों जेनेबा बै जायगानि बर'फ्रा बेखौनो नोजोर होनाय जादों दा जायखिजाया जोङो दुधनै बियाबाव देरहानाया खाथां बर' सासे केन्डिडेट आरो सतिया आरो हासाङानो बिटिसि आरो गुबुन सायाव सब समय नोजोर हरो जे बिथांमोना मा मावदों जोंखौ मा फोरोंहरो बेबायदि अबस्थायाव दं जों दिनै बुंनो थाङोब्ला अट'नमास काउन्सिल माखासेनि जोङो मा फोरोंगुरु नङा जों नाथाय जों बिदानि समान नंगौना नङा गतिके बे आं बुंदों बिथांमोना फिसा फिसा अट'नमास काउन्सिल माखासेनि राभा हासांजा टिवा हासांजा देउरि ओमफ्राय सुतियाथ' नङा बे देउरि आरो बे मिसिं अट'नमास जायनो राजा बिनि फोरजा जानाय बे एथ' दुब्ला अट'नमिबा सानबेसे थागोन जोङो खिन्थु जोंनि बिटिसिया खिन्थु जों जुजिसो मोननाय बेखायनो जों गाबथानो नाजादों बे गाबथानायखौ बिथांमोना नैबे बिसायख'थियावनो लेसन लाथों सोलोंथों आङो बिनि प्रति राभा हासंनि प्रतिबो आं बेखौ आपिल जोंहा गोबां सम गैया सावरायनायनि थाखाय जोङो आरो मोननैसो
बिथिंखौ सावरायनानै जों फोजोबनो सानदों दा समाव जोङो सावरायगासिनो दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि डाटा प्रिपेयार खालामनायनि गेजेरजों मोननाय रिपर्ट्स बे आसाम एसेम्बलि इलेक्सननि एग्जिट पलनि सायाव सावरायनाय जागासिनो दङ जों दा समाव दान्दिसे ब्रेक लानो सिगांदों ब्रेकनि उनाव फैफिनगोन सावरायथुन हाबाफारियाव आरो बे सावरायनाय हाबाफारियाव जों लाबोगोन जे आसामनि अनगायैबो गुबुन मोनब्रै रायजोआव बिसायख'थि जादों आरो बिनि साननायाबो भट सानख'नायाबो जागोन 2 मे खालारखालि सोर बबे हानजाया सरकार दानो हागौ बिनि सायाव सावरायनि आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय अदेबानि जों फोसावनाय जाखाबाय जे पश्चिम बंगआव सरकार दानो थांफिनगोन तृणमूल कंग्रेस ममता बेनार्जी केरालायाव CPIM पन्डिचेरियाव NDA आरो तामिलनाडुआव DMK जों बेनि सायाव जों सावरायगोन दान्दिसे उनाव जों दा समाव ब्रेक लानो सिगांनो दान्दिसे ब्रेक In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake, if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. दा समाव जों सावरायगासिनो दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि डाटा प्रिपेयार खालामनानै मोननाय एग्जिट पलनि सायाव एग्जिट पल अफ आसाम एसेम्बलि इलेक्सन दा जों सावरायनि जे आसामनि अनगायैबो पश्चिम बंगआव भट जादों केरालायाव भट जादों पन्डिचेरियाव भट जादों आरो तामिलनाडुआव दा बैफोराव आगुआव थाखानाय सरकारफ्रानो सरकार फैफिननायनि बागै डाटा मोननाय जादों दा बै हिसाबैहाय पश्चिम बंगआव तृणमूल कंग्रेस फैगोन केरालायाव CPIM पन्डिचेरियाव NDA आरो तामिलनाडुआव DMK नोंथाङा मा बुंनो नागिरो नोंथांमोननि जिथु थानाय एग्जिट पल बेवहाय आङो अल इन्डिया लेभेलनि नङाब्लाबो वेस्ट बेंगल जेरावनाखि तृणमूल कंग्रेसआ लेफ्ट फ्रन्टनि दुर्गखौ सिफायनानै खेबथामनि थाखाय खालामदों एबार जों खेबथाम जागोन बेवहाय CPI नि माबाया मदिनि जिथु दोहौ होनो मदिनि जिथु मेजिक बे मेजिकआ खिन्थु आसामनि भटारफ्रा मेजिकआव गोमोहाबनानै पावाराव लाबोदोंमोन नाथाय बेंगलाव बेखौ हायाखैमोन এইবার नारा नाथा नाजानाय बेंगलनि जिथु ममतानि जिथु लेफ्ट फ्रन्टनि जि दुर्गमोन बे दुर्गखौ ममताया जे सिफायनानै गावनि दुर्ग बानायदों बे ममतानि दुर्गखौ सिफायनो थाखाय एबार बिजेपिआ सर्बशक्ति होननानै बुङो माने गासै गोहोखौनो बहाय बाहायदों जायनि थाखाय 9 पेज नामा 9 पेजेस तामिलनाडुआव बिनिख्रुइ बांसिन कनस्टिट्युन्सि भाइरास बहाय मोननै पेजावनो जोब्बाय आसामाव 3 वेस्ट बेंगलाव 9 पेज बेनो मा फोरमायो
लेफ्ट फ्रन्टनि दुर्ग बायखांनायनि उनाव ममता बेनार्जीनि दुर्गखौ सिख्रेबनानै नन्दीग्रामनिफ्रायनो इतिहास माबानो थाखाय ममता बेनार्जीनि एगेन्स्टै ममता बेनार्जीनि आगदा आखान्थिखौनो बहाय मा होनो बेखौ महाभारतआव सिखन्दी खालामनानै बान गावनानै ममताखौनो फेजेननाय जि रणकौशल बे रणकौशलखौ ममता बेनार्जीया हारसिङैब्लाबो गाबथादों नाथाय बेवहाय ममता बेनार्जील' नङा ममता बेनार्जीया जुदि आगे भागेनो आगोलावनो जुदि कंग्रेस आरो CPIM CPI आरो CPI फरवार्ड ब्लक आरो गुबुन जायफोर फिसा फिसौ दङ BJPनि बादै जिहेतु बिथांमोना BJPखौ फेसिस्ट भारतनि मोनसे फेसिस्ट राजखान्थि हान्जा होननानै बयबो फोथायो जोंबो फोथायो खारन बिसोर थायोबा दस्राफ्रा थानो हाया मन'ग्लाबो फिसा फिसाखौ बेबायदियानो जाबाय फेसिस्ट बे फेसिस्टखौ फाल्टा जवाब होनो ममता बेनार्जीया गावहानो बिथाङा आथिङानो बायदों नंगौ ना होमब्ला दा बेवहाय जाबाय जे खायानो बेंगलाव जागोन नाथाय खा बा खेबानो तामिलनाडुआव जागोन मोनसे देशनि संबिधाना कि सोरबा मोनसे रायजो लानानै आसामावनो खाया सोलियो बेंगलावबोनो सोलिनांगौ बेनिफ्रायनो बहाबा सोलिबावगोन बैनो पान्जाबाव सोलिगोन बाहायजागोन नाथायनो तामिलनाडुआव बाहायजाया बे मा मतलब बिलाय ममता बेनार्जीया बुंदों NRCखौ आंनो नाङा जों बहाय बाहाया आरो खेबनिफ्राय खा बानायनायखौ जोङो होबथागोन खुनु प्रकारै जाहोआ बे होननायाव ममता बेनार्जीया कंग्रेस आरो CPIMनि दैदेननायाव जितु लेफ्ट फ्रन्ट बेबो बिथाङा मोजां सिम्पेथि होदोंमोन नाथाय आंनो हारसिं लागोन होननाया बेयाव एसे गोरोन्थि जादों नाथाय थेवब्लाबो CPIM आरो CPI फरवार्ड ब्लक बे माखासेयाबो एसे सिदा मोनखागोन फराजोंबो बिथांमोना होनो गोनां जाबाय जुदियावबो एलायन्स जायाखै होमब्ला बे थिंजायनिफ्राय नायोबा ममता बेनार्जीया फिर वेस्ट बेंगलाव सरकार दाफिनगोन बे जाहैबाय जोंनि बड'लेण्ड कन्स्टिटिउसननि थिग बिदिनो तामिलनाडुआव थांदो दानिया तामिलनाडुखौ सन्तुष्ट खालामनो थाखाय जे हिन्दी भाषाखौ बहायनो बाहाया दस्रायाव बाहायजायो थारमाने बे हिन्दी भाषा माने लेंगुवेज पलिसि राष्ट्रीय भाषा बे पलिसिनि थाखायथ' RG रामचन्द्रन बिनि उनाव फैयै नैबे जया ललिता आरो बिनि आगोलनि सिनियर जानाय जिथु माबा स्टेलिननि बिफा मा नामलाय जाय बोरायखौ जेलाव लांदों सांगिनानै दिखांनानै लांदों मा नाम मोनलाय जाय हक स्टेलिननि माबायासो दा फैसिगोन मानो होनबा तामिलफ्रा ओरैबायदि कनसियास पलिटिकेलि एन्ड नेसनेल सेन्टिमेन्टआबो ओरैबायदि स्ट्रं गोदोनिफ्रायनो बिथांमोनानो गावनोसैमोन इन्डियानिफ्राय बे मोजां एग्जाम्पल बेवहाय कंग्रेसआबो बुरखायनो हाया CPIआथ' बुरखायनो हाखाया बेवहाय बिनिखायनो जेखौ गोथों नुयो तामिलनाडुआ बेखौ मोजां मथे पाल्टा गाज्रिखौ पाल्टा जवाब होनाय एग्जाम्पला दिनैनि नङा बे तामिलनाडुआव फैगोन सोरो DMK-नि लिडारा जाबाय स्टेलिन बधय चिफ मिनिस्टार जानो हागौ माने जाहैसिगोन केरालायावथ' बेथ' जाहैबाय एक्सेपसनेल कारण केरालानि नागरिकफ्रा बा भटारफ्रा इलेक्टर्सफ्रा ओरैबायदि कनसियास एन्टायर इन्डियायाव बेबायदि कनसियास जेरै दा जों नुबाय जेनेबा दिल्लीयावबो एसे कनसियास जाबाय बासिख्ल' थेवब्लाबो दिल्लीयाव केजरिवालखौ होदों दिल्लीया मोनसे BJPआ जुदि मरुभूमिब्ला अरबिन्द केजरिवालनि माने आम आदमी पार्टिया मोनसे ओएसिस बे मोनसे एग्जाम्पल केरालाया जाबाय मोनसे एक्सेप्सनेल मोनसे स्टेटखा बोसोरबाल' बयनोबो रायजो खुंनो होयो केरालानि भटार्सफ्रा एबार खोनादों मा एक्जिट पला हजोंनिफ्राय होनाय गिदिर नोंथाङाबो बेखौनो फल' खालामदों एबा संनानै मोनदों आं जोबोद बाख्नायो मिलायदों बे एक्सेप्सनेल जाबाय मा एबा आगोलाव लेफ्ट फ्रन्ट बे जाबाय माने कंग्रेसनि दैदेननाय जाबाय डेम'क्रेटिक फ्रन्ट बिसोरो सोलाय सोल' जेन दे नैदेग्लाय नोंसोर बोसोर बाजादो जों खालामनोसै बोसोर बाजादों बे खेबाव नाथाय एबार लेफ्ट फ्रन्टनो होफिनगोन बेसो एक्सेप्सनेल आरोखि आচ্ছা दा जों फैनि जे मार्कस बसुमतारी आसामजों लोगोसे 3 स्टेट आरो मोनसे केन्द्रीय
पन्डिचेरि पुडुचेरि दा बेवहाय एक्जिट पलाथ' मोनसेल' जाहैबाय माबानि पन्डिचेरि जों एक्जिट पलखौबो 100% फोथायनो हाया मानोना बावैसोनो जानानै थांनाय बिहारनि इलेक्सन लालुनि पार्टिया बिनि पार्टिया माने आरजेडि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि जेनाखि एक्जिट पल बिटिसि इलेक्सन समाव होनाय जादोंमोन जे बिजेपिया मोनगु मोनगोन मोनगु मोनदों इपिपिएलआ मोनगोन मोनगुनिफ्राय मोनजिनै मोनदों सुरक्षा असम सुरक्षा पार्टी गण सुरक्षा पार्टी नब कुमार सरनिया दैदेननाय मोनसे बा मोननै मोनगोन होनदोंमोन मोनसेखौ मोनदों बिपिएफनि जोंनि एसेसमेन्ट 20 निफ्राय 22 मोनगोन बेयो जोङो बेहाय मोनथामाव लस आंनि खोथा जाहैबाय आङो बे आसामखौ नागारनानै हरनिखौसो रायलायदों पुडुचेरि मोनब्रै स्टेट आरो जेनेबा आसामखौबो लाफाबाय जोङो बे 12टा सिटनि थाखाय जों रायलायाखै दा बेखौनो आं बुंदों आरो बै समावहाय एकदम तेजस्वी यादव लालु प्रसादनि फिसाला तेजस्वी यादव आरजेडि बिसिनि पार्टिया एक्जिट पलाव देरहाजोब्बायमोन थाङै थुङैनो जागोन दा नितिश कुमारनि दिल्लीयाव अरबिन्द केजरिवालखौ जेनगोन होनदोंमोन अरबिन्द केजरिवालखौ जेनगोन होनदोंमोन बिजेपि फैगोन होनदोंमोन नाथाय देरहाफिनदों थिग बेबायदिनो जोङो सारनिखौ जों बुङाखै माने बड'लेण्ड इंखं बिदिब्ला आंनि एसेप्सनाव मोने पुडुचेरिनि पलिटिकेल जिथु सिनारिय' बेखौ आं दा नुहुराखै नाथाय आं पुडुचेरियाव जेब्ला थाङो नोंथां मार्कस पुडुचेरिनि पलिटिकेल सिचुवेसनखौ आं मोजाङै मिथिगौ बै समाव दा बड'लेण्ड इंखंआ दे बेजों सुलु लानानै बाव लाबोदों आं साबायखर बावबाय मानो होनबा आं मिथियै माबाखौ लाबोफिनबाय बेवहाय तामिलनाडुजों पुडुचेरिजों फारागा बारा गैया आरो बेवहाय पार्टियाबो मा दङ एआइडिएमकेआनो दङ बेवहाय आरो डिएमकेआबो दङ बेवहाय अब्ला बिनि गेजेर गेजेर कंग्रेसआबो नाजायो इउनियन टेरिटरिखौ दखल खालामनो बिजेपि फैबाय नालाय दा बिजेपिया नाजायो दखल खालामनो मोनसे इउनियन टेरिटरि बियो तामिलनाडुनिफ्राय मानो सेपारेट जादों जानायनि जाहोना जाबाय मा माद्रास प्रेसिडेन्सिया जाबाय ब्रिटिशनि आन्दारावमोन पुडुचेरिया जाबाय बै समनि पन्डिचेरि फ्रेन्स इस्ट इन्डिया कम्पानिनि आन्दारावमोन गतिके कालसाराल' एसे जुदा नाथाय लेंगुवेजआ तामिलानो फ्रेन्सबो सोलियो जेरै माद्रासआव इंलिस सोलियो तामिलाथ' तामिल सोलिखायोनो बे जाबाय दानि ध्रुपद लेंगुवेज होनो क्लासिक लेंगुवेज तामिल लेंगुवेजआ गतिके बे तामिल लेंगुवेजआ बैयावबो राष्ट्र भाषा मा होनो मोनसे स्टेट लेंगुवेज एबा इउनियन टेरिटरि लेंगुवेजआसो बे सोलियो फ्रेन्सआबो सोलियो इभेन इंलिसआबो सोलियो नाथाय फ्रेन्सनिफ्राय खम होमब्ला पलिटिकेल सिनारिबा बेखौ बुङो जे डिएमकेआबो बे तामिलनाडुनि जि पार्टी बेयावबो दं आरो एआइडिएमकेआबो बेवहायनो दं गेजेराव मोननै नेशनेल पार्टी जाहैबाय इन्डियान नेशनेल कंग्रेस आरो माबा दा बे बेलायाव बिसोरनि दुरुं बोनाय जिथु टाग अफ वार पावारनि थाखाय बे बेलायाव इन्डिया देरहानांगौ होनबा बिथांमोना दा दिनै धोनिसिन इन्डियाननि नेशनेल पलिटिकेल पार्टीनि मादाव बयनिख्रुइबो धोनिसिन पार्टी आरो बिथांमोना लुसुमगोन जे इउनियन टेरिटरिखौ जोंगा मागाजों खालामगोन बे माबायाव जेरै जोंनि फिसा फिसा अट'नमिफोरखौ राभाजों दं एक्सेट्रा जेरै बिसोरो मुहिनि फोनांनानै लांदों पन्डिचेरि जानो हागौ दा जोङो फैनि जोबनाय फारसे जे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एक्जिट पल बिनि सायाव जों सावरायगासिनो दङ आरो जों एसे सावरायबावगोन बड'लेण्डनि सिङाव थानाय मोन 14 बियाबनि बाथ्रा जेरावनाखि मोन 12आ बड'लेण्डनि थार जानानै दङ आरो मोननैया नांजाबनाय बे मोननै बियाबनि जों सावरायगोन दा समाव जोङो दान्दिसे ब्रेक लानोसै ब्रेकनि उनाव फैफिनगोन In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk.
These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake, if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. COVID-19 is the short name for the disease known as Novel Coronavirus Disease 2019. Coronaviruses are a large group of similar viruses. Some are known to infect humans, such as SARS-CoV and MERS-CoV. The one that causes COVID-19 is called SARS-CoV-2. All coronaviruses are named for the crown-like spikes that cover their surface, called spike or S proteins. Inside the virus, genetic material called RNA is made up of genes. Genes carry the information to make more copies of the virus. The virus can infect you if it enters your mouth, nose, or lungs. Inside your body, the S protein of the virus locks to a receptor on the surface of one of your cells. This can trigger the virus to enter the cell in a couple of ways. It may cause the virus to fuse with the cell surface, then release its genes into the cell. Or the cell may pull the virus inside by enclosing it in a sac. Once inside, the virus can fuse to the sac and release its genes. Next, the genes use a structure in your cell called a ribosome to make new copies of the virus. The new viruses travel to the surface of the cell. There, they leave to infect more cells. In the meantime, viral S proteins left on the surface of the infected cell can cause it to fuse with nearby healthy cells, forming a giant cell. This may be another way for the virus to spread between cells. People may be infected with COVID-19 for 2 to 14 days before symptoms appear. The three main symptoms of COVID-19 are a fever, cough, and shortness of breath. Other symptoms may include tiredness, body aches, stuffy nose, sore throat, diarrhea and vomiting, loss of appetite, and loss of smell. Most people have a mild illness and can recover at home. Some people who have the virus may not get sick at all or may show no symptoms. But if you have trouble breathing or any other symptoms that are severe, call your doctor or the emergency room. They will tell you what to do. For most people who have the virus, the risk for serious illness is thought to be low. People 65 years and older may have a higher risk for serious illness. And people of any age may be at high risk if they have underlying conditions, such as chronic lung disease or asthma, serious heart conditions, diabetes, severe obesity, chronic kidney disease, and liver disease. High-risk groups also include people with a weakened immune system, including those on certain medications, such as corticosteroids, people in cancer treatment, and those with HIV or AIDS. Even if you aren't in a high-risk group, it's important to practice social distancing, which means keeping at least 2 meters or 6 feet between you and other people. This helps prevent infections and serious illness in others as well as yourself. For up-to-date information about COVID-19 and other ways to prevent its spread, visit the CDC website at cdc.gov/coronavirus/2019-NCOV.
क्या हुआ अली भैया? अरे दीदी, आजकल वो बीमारी फैली हुई है ना, कोरोना, जो खांसने से फैलती है। टीवी पर भी दिखा रहे हैं उसके बारे में। बिल्कुल सही कहा आप लोगों ने। लेकिन हर खांसने वाला व्यक्ति कोरोना से ग्रसित नहीं होता। साथ ही ध्यान देने वाली बात ये भी है कि खांसते या छींकते समय मुंह को ढक लें। ठीक है ना रवि भैया? अच्छा दीदी, अब मैं हमेशा खांसते या छींकते समय मुंह को जरूर ढक लूंगा। पर दीदी, खांसना या छींकना तो सामान्य जुकाम में भी होता है, कोरोना इससे अलग कैसे है? कोरोना में सूखी खांसी, बुखार और सांस लेने में परेशानी जैसे लक्षण होते हैं और संक्रमित व्यक्ति के संपर्क में आने से ये बीमारी फैलती है। अगर किसी को ये लक्षण दिखें तो तुरंत राज्य हेल्पलाइन या स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय की हेल्पलाइन पर संपर्क करें। साथ ही लक्षणों वाले व्यक्ति, उनकी देखभाल कर रहे लोग और स्वास्थ्य कर्मी को मास्क लगाना अनिवार्य है, जिससे अन्य व्यक्तियों को संभावित संक्रमण से बचाया जा सके। बाकी सभी को मास्क लगाने की आवश्यकता नहीं है। क्या ये बीमारी सभी को हो सकती है? हाँ, ये बीमारी सभी उम्र के लोगों को हो सकती है, परंतु खासकर ऐसे लोग जो बाहरी देश या शहर की यात्रा से लौटे हैं, उनमें ये रोग होने की संभावना ज्यादा है। जिन व्यक्ति की फैफिनदों दा समाव सावरायगासिनो दङ बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि आसाम एसेम्बलि इलेक्शननि एक्जिट पोल आरो आसामनि अनगायैबो मोनब्रै रायजोआव बबे राजखान्थि दोलोआ सोरखार बेंनो थांगासिनो दङ बेनि सायाव एक्जिट पोल डाटा प्रिपेयार खालामनानै बेखौ जों सावरायगासिनो दङ। दा समावहाय जों सावरायनि जे बड'लेण्ड हालामाव थानाय मोनजिनै रायजो सोरखारनि बियाब आरो मोननै नांजाबनाय बियाबनि सायाव। बबेखानि दा समाव जोंजों लाइनाव दङ गवालपारानि बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि रिपर्टार बुद्धदेब खाख्लारि। जों बिथांजों एसे सावरायनि जे जों अलरेडि जों सावरायखांबायमोन दुधनै बियाबनि बाथ्रा, जे दुधनै बियाबाव जादब सरगारिया कंग्रेसनि जानानै कन्टेस्ट खालामदों आरो बियो महाजोतनि सासे केन्डिडेट। अबयसे बेवहाय मित्रजोतनिबो गोबां मददगिरिफ्रा सापर्ट खालामदों। दा बे बिथिङाव बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि रिपर्टार बुद्धदेब खाख्लारि बिथांनिफ्राय जोङो बानबुंथि लानि जे बिसायख'थिया माबोरै जोबलांखो आरो जादब सरगारि देरहानाया बेसेबां खाथां। बुद्धदेब खाख्लारि, नोंथाङा माबायदि मिजिं लादों एबा दुधनै बियाबनि रायजो राजाफ्रा जादब सरगारिखौ देरहानायनि थाखाय मा खामानि मावदोंमोन बेखौ एसे बुंनानै हर। जोंनि गवालपारा जिल्लायाव समस्ति दङ। बेयो जाहैबाय दरमेसाबा खुन्थिया, बेनिफ्राय गवालपारानिफ्राय पश्चिम गवालपारा आरो 32 नं दुधनै समस्ति। बिदिनो 32 नं दुधनै समस्ति। बे समस्तिया जोंनि जाहैबाय एसटि रिजार्भ समस्ति। बेवहाय जोङो गिबियै नुनो मोनबोदों सिगां समनिफ्राय सोरहाबा माबा बर' जायखिजाया सासे बिजाथि बेवहाय देरहाबोनायखौ जोङो नुनो मोनदों। थांनाय 2016 मायथाइनि जा बिसायख'थि जालांनाय बे समाव गाहायै बेवहाय बिजेपि हान्जाया देरहानानै बे समस्तिखौ गावसोरनि खालामनानै लानो हादोंमोन। नाथाय बिनि सिगाङाव जोङो नुनो मोनदोंमोन कंग्रेस हान्जानि बिजाथि शिबचरन बसुमतारी बिथाङा एमएलए हिसाबै दङमोन। आरो दा नैबे जा सोलिबाय थानाय 2021 मायथाइनि जा आसाम एसेम्ब्लिनि जा बिसायख'थि, बे बिसायख'थियाव बिजेपि हान्जाया श्यामजि राभानो टिकेट बेखौ होदों। बिनि उनावहाय जोङो नुनो मोनदों कंग्रेस हान्जानिफ्राय जादब सरगारिनो कंग्रेस हान्जाया बिथांमोननि हान्जानि टिकेट बेखौ बेवहाय जादब सरगारिनो होनायखौ जोङो नुनो मोनदों। दा मोननैबो हान्जाया नारा नाथा जोङो जुजिनायखौ नुनो मोनदों। लोगोसेनो जोङो सिगाङाव 2016 मायथाइयाव जा बिजेपिनि जानानै बिथाङा एमएलए दंमोन दीपक राभा, बिथाङा जा गावनि टिकेट मोनैखौ खुद्रिनानै बिथाङा इन्डिपेन्डेन्ट हिसाबै गेलेनायखौबो जोङो नुनो मोनदों। बेनि अनगायैबो बेवहाय दुधनै समस्ति हिसाबै गोबां बिजाथि दंबावोमोन, नाथाय बिथांमोना बेबायदि फेक्टर जाहैनो हानाय नङा। जोङो बेवहाय रायजो राजाफोरजों मोगा मोगि जानानै जों बेवहाय बे मोनथाम जा
हान्जा बे हान्जाखौनो जोङो बेवहाय नारा नाथा जुजिनायखौ नुनो मोनदों आरो जोङो जुदि थांनाय 2016 मायथाइनि जा बिसायख'थिनि जा साननाय बे साननायखौ जोङो नायनो थाङोबा जोङो बेवहाय बिजेपि हान्जाया बांसिनै जा भट बेखौ लानानै देरहालांनो हादोंमोन बेनि उनाव जोङो 2019 मायथाइनि जा लकसभानि बिसायख'थिनि जा रिजाल्ट बेखौबो नुनो मोनदों नाथाय बेवहाय बिजेपि हान्जाया खमिनानै जोंनि जा दुधनि समस्ति बेवहाय बिथांमोना बारा बेबायदि मोजां रिजाल्ट खालामनो हायाखै बेनि उनाव जोङो कंग्रेसनि जा भट बेखौ बांबोबाय थानायखौ नुनो मोनदों दा दिनैनि जा 2021 मायथाइनि जा थासारि बेवहायबो जोङो जा कंग्रेस हान्जानि बिजाथि जादब सरकारिखौ रोखायै देरहालांनायखौ नुनो मोनदों मानो बुङोबा जा बिजेपिनि बिजाथि बेवहाय सानसे दाबाखौ लानानै गोबाङा गोजोननाय गैया बिथांनि सायाव माखासे अजद रायजो राजाफोरा होबाय थादों लोगोसेनो जोङो रायजो राजाफोरनिफ्राय बेखौ मिथिनो मोनदों जे माने बिजेपि हान्जानि जा भट बेखौ जा आगोलनि बिजेपिनि जा एमएलए मोन डेम'क्रेटआ बिथाङा जायनि माने खुद्रिनानै जा गावनि बिजाथि मोनैनि जा रागाखौ खुद्रिनानै बिथाङा बिजाथि हिसाबै गसंथेदों बिथाङाबो बिजेपि हान्जानि गोबाङैनो भटखौ दानख'नानै लांगोन होननानै जों मिथिनो मोनदों रायजो राजाफोरनिफ्राय दा बे बिथिंखौ नायोबा जोङो जादब सरकारनि देरहालांनायखौ दुधनि समस्तियाव रोखा होननाय बायदि नुनो मोनदों। आচ্ছা बुद्धदेब खाख्लारि जोङो माने मिथिनो मोनबाय जे जादब सरकारिया देरहानो थांगासिनो दङ आरो बे देरहानाया जोंनि बर' फोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव जाना फैसिगोन मानो होननानै बुङोब्ला बेवहाय गिबि समाव बर'नि बिजाथियानो देरहादोंमोन आगु समथाराव आरो गौरी शंकर ब्रह्म बिथांनि मुंखौ जोङो मिथिगौ आरो उन समावबो गोबां सा बर'फोरा बेवहाय देरहाबाय थादोंमोन नाथाय गेजेर समाव बे बर'फोर बिजाथिया देरहायाखै आरो बे खेबाव जादब सरकारिया देरहाफिननायनि आसा दं होननानै मोनथिनो मोनदों दा मोनसे खोथाया जोंनि थाखाय जोबोद माने इन्टारेस्टिं जादों जे बेवहाय थानाय माखासे मित्र जथनि मानसिफ्राबो जादब सरकारिनो भट होनो सिगांबोदोंमोन होननाय जों मोनथिनो मोनदोंमोन दा बेयो बेसेबां सैथो नंगौ बे बिथिङा रोखा थांनाय बाराव जोङो नुनो मोनदोंमोन बेवहाय दुधनि समस्ति हिसाबै बेवहाय जोङो AIDFनिफ्राय सासे बिजाथि बिथांमोना बर' बिजाथि होदोंमोन मीरा बसुमतारी होननाय दा बिथाङाबो थांनाय बारनि जा कंग्रेसनि भट बे बिथिङाव गोबाङै माने खहा खालामलांदोंमोन बेनि उनाव जोङो नुनो मोनदोंमोन इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट हिसाबै कंकन खाख्लारि होननाय बिथाङाबो जा बर'नि भट बे भटखौ दानख'नायाव गोबाङै मैखोमै माने बिफाव लादोंमोन दा बेनि थाखायनो जोङो थांनाय 2016 मायथाइनि जा एसेम्बलि इलेक्सननि जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव कंग्रेस हान्जानि बिजाथि इस्वरन बसुमतारीनि जा जेननाय बे जेननायखौ जोङो बेखौनो जाहोन होननानै मिथिनो मोनदोंमोन। आচ্ছা होमबा जोङो नोंथांखौ दान्दिसे जिरायहोबाय दा जों सावरायगासिनो दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजन एग्जिट पलनि सायाव दा जोङो नुनो खोनानो मोनबाय नोंथांमोना जे दुधनै समस्तिनिफ्राय जादब सरकारि देरहानाया खाथा आरो मिथिनो मोनबाय जे कानेश्वर बसुमतारी सथिया समस्तिनिफ्राय बिथाङा कन्टेस्ट खालामदों आरो बेबो देरहानाया खाथा दा अब्ला बड'लेण्डनि सिङाव थानाय गासै मोनजिनै बियाब बेहाय गासै बर'आनो देरहाबोनायनि आसा दङ आरो अब्ला 12 आरो 2 एदेरनायजों 14 देरहानाय आसा दङ दा जोंहा आरो नांजाबफानाय माखासे बियाबफोर दङ दा जों बेफोरनि मादाव जों बुंनो हायो बङाइगाव बियाबनि बाथ्रा आरो भबानिपुरनि बाथ्रा बेवहाय अबयसे दंबावो रङिया दङ फाथासालकुसि दङ सरबग दङ दा बेहाय सरबग समस्तिनि बाथ्राबो फैयो दा जोङो सावरायनि बे समाव सरबग समस्तिया कंग्रेसनि जागोन एबा माने कंग्रेस दैदेननाय माने महाजोत दिनै बिजाथि CPIMनि दा बेयो देरहानो थांगासिनो दङ आरो रङियानि बाथ्रा फैनाय जादों दा जों सावरायनि सरबग समस्तिनि बाथ्रा सरबग समस्तियाव मित्रजोत बुंनो थाङोब्ला मित्रजोत बिजेपिनि केन्डिडेटआ थांनाय बिटिसिनि बिसायख'थि देरहादों आरो बे बाराव जों नुनो मोनदों जे सरबग समस्तियाव CPIM देरहानाया खाथा नोंथांमोना मा बुंनो नागिरो मा नामलाय सरबगनि बिजेपिनि केन्डिडेटआ मा नामलाय बिजेपिनि केन्डिडेटआ जाहैबाय दास रन्जित दासआथ' खारबाय बियो फाथासालकुसियाव औ बेनिफ्राय
सर्ब समष्टिनि जेनाखि CPIM-निया जाबाय मनरन्जन तालुकदार औ आरो बिजेपिनिया जाहैबाय रन्जित दासनि जायगायाव बिजेपिनि केन्डिडेट जाहैबाय माबा सर्ब समष्टियाव मा दासमोनलाय बेयो आच्चा जिखियानो बे जाहैबाय शंकर चन्द्र दास आच्चा शंकर दास बिजेपि बे जाय रन्जित दासआ आसाम प्रदेश कमिटिनि आफादगिरि बिथांजों आरो जायखौ असमियाव उथिरोजा बहिरोजा होनो हिमन्त बिश्व शर्माजों लोगो नांनानै जेब्लायबो बड'लेण्ड एबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बेरेखायै मावबोयै प्रमद बर'खौ सिखन्दी फाथिनानै बान गावग्राया जाबाय बे सानैयानो अर्थात बिजेपिया नानि थावजों ना एवनाय बायदि थारमाने बर' लिडारनि दाराय बर'नि राजनितिखौ धंस खालामनायनि जे कौशल बा खैसार सानाय बे खैसार साग्रानि मादाव रन्जित दासआ गावनि असे समष्टि सर्भक जेराव दा गिदिर आसनिखौ बियो जेरै माने रेल लाइन साजों बिराद गिदिर फ्लाइअभार आरो बिराद गिदिर बास स्टेन्ड सिङाव टाउननि माबा सिन्थायनो लाबोनानै डिभाइडार होनानै सर्भकआवबो टाउनखौ साजायनायाव डिभाइडार ब्लां लामा बानायलायनानै कम्पेनसेसन होनानैबाबो जेरैबायदि सर्भकखौ जोंगा मागा खालामदों सर्भकआव ब्रह्मपुत्र मेलखौ थामि होदों बरपेटा रडआव एनिखौ थामि होसि आरो त्रिपुरा बाउन्ड जिथु राजधानी एक्सप्रेस बेखौबो थामि होदों होमब्ला रन्जित दास बिथाङा प्रदेश कंग्रेस कमिटिनि माबा हिसाबै बिजेपिनि प्रदेश कंग्रेस कमिटिनि बिजाथिमोन गावनि न'खरखौनो गारनानै फाथारकुसियाव बिजेपिनि केन्डिडेट यस बिजेपिनि केन्डिडेटआ गावनि जे जायालासे शंकर चन्द्र दासनो होनानै फाथारकुसियाव बियो खारलांदों बिनि जाहोनानो मा रोखा खोथा बेनो जे सर्भक समष्टिया जाहैबाय गुबुन हारिनि जथायनाय मोनसे इलेक्टरेल कलेजआ जाहैबाय बर' दं बेनिफ्राय मुस्लिम दं मुस्लिमनि अनजिमाया धर्मीय संख्यालघुनि अनजिमाया नेग्लिजिबल नङा बेंगलि दं कलिता दं कलिताफ्राबो एफा बुरजा नङा कायस्थआबो एफा बुरजा नङा बेनिफ्राय केवट बिसोरबो एफा बुरजा नङा ब्राह्मणाथ' खमानो बेवहाय ओमफ्राय जायफोर बिथांमोना खस राजबंसि होनो बिथांमोनाबो एफा बुरजा नङा मोनसे मिक्सचार मोनसे मिक्सड भटार्सनि कमिउनिटि वाइसै बेयो मोनसे सर्भक समष्टि आरो बे मोनसे समाव हेमेन दास होननाय सिपिआइएमनि गोहोगोरा पावार माने जोबोद प्रभाबशालि सासे सिपिएमनि लिडारा बेवहाय कयेकबार देरहाबोनाय आरो उद्धव बर्मनाबो बेवहाय एमएलए देरहानाय बेबायदि रेकर्डआ बेवहाय दङ मोनसे समाव बुंनाय जायोमोन सर्भकखौ सिपिएमनि दुर्ग होननाय जायो ठीक আছে बिनि उनाव मानो खारखो बिथाङा फाथारकुसियाव जाहैबाय रोखा ओरैनो नुनो मोनो बेवहाय मुस्लिम भटार गैया खम दंब्लाबो जोबोद खम नाथाय कास्ट हिन्दु जायखौ होनो उच्च बरननि बा गोजौ बोरोननि हिन्दुफ्रा बेवहाय बांसिन आरो बिजेपिया बे ब्राह्मिन कास्ट बा हिन्दुनि आपार कास्टनि थाखाय बिथांमोना एडभकेसि खालामो बेवहाय
देरहागोना खाथां होननानैसो बियो सर्बखौ गारनानै थांदों नाथाय बेवहायबो देरहानांगौआ बिथाङा मोनसे बिराद गिदिर चेलेन्ज दं बे चेलेन्जखौ जुदि फैनानै माबानो हादोंब्ला बिथाङा बाथ्राखौ देरहानो हागौ नाथाय सर्बगा नागारखानाय भाग रन्जित भाग होननाय बायदि जादों पनरदन थालातरा देरहागोन दा जों साराबनि आरो मोननै बियाब दङ मोनसे बे रङिया बियाबाव रङियावबो जेनगोन माबाया बिजेपिया जेनगोन मन्त्रि दं बेवहाय जेनगोन रङियाव महाजोट बन्धननिया बेवहाय आगोलनिफ्रायनो कंग्रेसनि मोनसे माबा दंखायोमोन भुबनेश्वर कलितानो जन्मत कंग्रेसि मृत्युलेखे कंग्रेसि होननाय मोनसे बिजेपियाव थांदों आरो बिथांनि बाय बाहागि सोरबा बिजामादै जायोनो सोरबा भागिना जायो सब बिजेपियाव बारलांदों मानो जे बेवहायथ' बे एमएलए देरहाखाला कंग्रेसनिनो बे स्टेट प्रदेश कमिटिनि प्रेसिडेन्टमोन राज्य सभानिबो एमपि जादोंमोन बिनि उनाव नुबाय जे बे आरो उनावथ' देरहाखानाय नंला बिजेपियाव फोर बारदों नालाय बेयाव थांदों बिनि उनाव बे भुपेश कलिता बिथांमोनानो जाहैबाय रङियाव बिजेपिखौ खोमथा भाबै गायसननो माबानायाव भुबनेश्वर कलितानिबो दङ आरो नैबे भुपेश कलितानिबो दं दा बेवहाय रङियानि जि केन्डिडेट सिपिआइएमआ नङा होमबा सिपिएम ना सोरमोनलाय औ सिपिआइएम बेयाव देरहानांगौ आरो राङापारायावबो देरहानो हागौ सिपिआइएम राङापाराखौ आं मोजाङै मिथिला रङियाव खिन्थु एबार बिजेपिया जेनगोन बेवहाय कंग्रेसआबो सापर्ट होगोन खारन कंग्रेसनि गोदोनि फिल्डआ दाबो शून्य जायाखै बिनि उनाव दङ बङाइगावबो सासे प्रभाबशालि मन्त्रि बेयो 30 बोसोर एमएलए जानानै दङ बङाइगाव बियाबनिफ्राय बे मुङा जाहैबाय फणिभूषण चौधुरी आरो बेयो बे खेबाव जेननो थांगासिनो दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि डाटा प्रिपेयार खालामनाय एग्जिट पल मथे दा बेवहाय देरहागोन जाबाय शंकर प्रसाद राय कंग्रेसनिफ्राय बेवहाय नोंथाङा मा बुंनो नागिरदों माने बेवहाय जोंबो एकमत खारना जाहैबाय बिटिसि ओनसोलाव बे बङाइगाव समस्तियाव बिटिसि ओनसोल नालाय साथाम एमसिएलएनि एसे भट गोलैयो कानिरामनि प्लास प्रभातनिबो गोलैयो जेम्सनिबो गोलैयो दा बेवहाय गैयालाबो 40,000सो भट दं बर'ल' नङा अल बिटिसि बासि आरो बेयो बङाइगाव समस्तियाव ओमफ्राय दा बेवहाय ओरैबायदि जादों बे बारावहाय बिराद इन्टारेस्टिं बे फणिभूषण चौधुरी बिनि जानाखि आगदा आखाइ आयना आखाइ टिपु चौधुरी होननाय बङाइगाव टाउन कमिटिनि चेयारमेन बिनो बेखौ नागारनानै माबायाव थांदों गेजेर गोदान बे रायजो दलाव थांदों दा बेवहाय फ्राय केन्डिडेटआ साथाम बिसोरो साथामबो प्रभाबशालि जेनेबा चौधुरी बेबो राजबंशी फणिभूषण चौधुरी बेबो राजबंशी आरो शंकर प्रसाद राय बेबो राजबंशी आरो बेवहाय मोनसे जाहैबाय खारना आक्रासुनि मेन घाटि बङाइगाव ओमफ्राय आक्रासुआनो बेखौहाय बिराद सापर्ट खालामदों महाजोट बुंदों दा बे हिसाबावहाय सारनि जेनाखि एग्जिट पोल बेबो 100% कारेक्ट होननानै जों बुंनो हायो आरोखि दा मानो होनब्ला बे बारावहाय बिनि एजिपिनि भटआ मिडियानि भटआ बे गावगोन आरो बोसोरनि बिनि अनगायैबो बङाइगावनि भटारफ्रा मालगाफ्रायनो परिबर्तन लुबैदों परिबर्तनखौ आं बुंनो लुबैखादों थांनाय बारावबो लुबैदोंमोन परिबर्तनखौ आं बुंनो थांला माने मेन भटार जाहैबाय राजबंशीफोर नालाय आरो माइनरिटि भटखौबो मोनोमोन मुस्लिम भटखौबो देग्लाय माइनरिटि भटआबो बियो मोना जोङो माने बिनि एग्जाम्पला प्रभात बैष्णबा अगपनि बयनिख्रुइबो एक्टिभनि मादाव सासेमोन नाथाय खाफाला मोजां फणिभूषण चौधुरीया राजभोग खालामगासिनो दं नाथाय प्रभात बैष्णबाबो खम नङामोन बे बाराव नाथाय प्रभात बैष्णबा केन्डिडेट नङा जादोंमोन गेजेराव थांनानै जादोंमोन जायखिजाया जोङो गोबांथार सावरायबाय आरो गोबांथार सावरायनो दंबावोमोन जों उन समाव आरो सावरायनो खाबु लानि गाबोन 4 रिंगायाव जों आरोबाव सावरायबावगोन आरो फैगौ रबिबार खालि 2 मिनिट मोनसे मेसेज होनो लुबैदों आरो मेसेजआ बेनो दुइटारिङाव जेखि जाया रिजाल्टआ दा एग्जिट पोल कारेक्ट जानोबो हागौ जायाबो जानो हागौ बे मोनसे जोंनि थाखाय मोजां बाथ्रा बारावहाय जुदि सतिया समस्ति ओरैहाय जोंना दुधनि समस्ति बिसोर सानै देरहायोब्ला जोंना बर'फ्रा 14
बे हयथ' सरकाराव थागोन बा थाया बे उननि खोथा उनाव जों नुगोन दा बेखौनो जों आसा खालामदों जोंनि जेनाखि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसाम जोंनि जेनाखि आन्दलन आइनि आन्दलन जेनाखि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बेवहाय जेनाखि जों केसआव देरहानानै दं बे 19आव देरहानानै जों दिनैसिम बे जिनिसा कारजकरि जायाखै बेनि खारना जाहैबाय गेजेराव बिदिनो बेमार फैबाय कर'ना बेमार फैबाय ओमफ्राय बिदिनो इलेक्सन फैयो थांबाय थिग बेखौनो जों आसा खालामदों बे नैबे गोदान सरकार जाया फैयो बिसोर जेन हेल्थ ब्लकखौ गैथाराब्लाबो जोंनि बे बिटिसि ओनसोलाव 4.5 लाख हाखौहाय नन ट्राइबेलफोरनिफ्राय बेखौ मुक्त खालामनांगौ बेखौनो जोंनि आसा बादि जों दिनै सरकारा सोर फैयो जों बेखौ दा बुंला जायानो फैथों जोंनि मेन थांखिया जायखिजाया बर' बिजाथिया देरहायोब्ला बर'नि रैखाथिनि थाखाय एसेम्ब्लियाव भइस आवाज दिखांनांगोन नट अनलि माबा बर'ल' गासैबो ट्राइबेलनि जाना खालामनांगौ गासिबो ट्राइबेलनि जानानै आंनि बे बुंथिनांगौ बिसिनो आरो आसा खालामनाया थारमाने नोंथांमोना बुंनो नागिरबाय जे बे फैगौ जेनाखि सरकार जागोन बे फैगौ सरकार जानायाव गासैबो बर' बिजाथिफ्रानो बा बर' एमएलएफ्रानो ज' जानानै सरकारजों थानांगौ आरो सरकारखौ मदद होनायनि गेजेरजों ट्राइबेलफोरनि मोनथायखौ लाबोनायनि राहाखौ खालामनांगौ बेखौ बुंनाय नोंथांमोना गासैबोथ' मय थाजोबनो सरकारजों माखासे अफिसाराव थागोन अपोजिसनाव थाब्लाबो बिथांमोना बर'नि थैनाय थांनाय गांनाय उखैनाय सोमोन्दै फंसेबाबो बुंनांगोन जुदि थारैनो जुदि बर'नि बिजाथि होननानै गावखौ सानोब्ला एबा गावनो मोनसे बे गरिब थगायजाबोनाय बे हारिनि थैस' थांस'नि थान्दै हिसाबै जुदि खामानि मावनो जुदि जानजि खाफ्रादोंब्ला आंबो आसा खालामो बिथांमोना जायखि दोलोनि मानसि जाया मानो जायखि दोलोनि एमएलए जाया मानो एसेम्ब्लिनि जि फ्लुर बे फ्लुराव बिथांमोनहा 14 जन जा ट्राइबेल माने बर' एमएलए 14 जन आरो गुबुन गुबुन ट्राइबेल दं जेरै सनवाल दं जेरै देउरि थानो हागौ जेरै मिरि थानो हागौ मिसिं थानो हागौ राभाबो थाखागोन बिथांमोना जाहाथे जों गासैबो ट्राइबेल खौसेयैनो जोंनि रैखाथिखौ मावनायनि थाखाय आगान सुरनांगौ आवाज दिखांनांगौ जोंनि बे बड'लेण्ड टेलिभिजननि जोंनि एग्जिट पल बेवहाय जोङो आरोबाव 3सो स्टार माने जोबोद मैखोम दैदेनगिरिमोन बिथांमोनखौ जों फेजेननाय नुनो मोनदों जेरैहाय रन्जित कुमार दास बिजेपिनि प्रेसिडेन्ट नोंथां बुंबाय थादों बिथाङा सरपक समस्तिखौ नागारनानै पाटरखौसो थांदों नाथाय पाटासाखौसो बिथाङा जेनहैगोन जोंनि डाटा हिसाबै एग्जिट पल हिसाबैहाय जेनहैगोन सासे मन्त्रि भबेश कलिता बिथाङा रङियानिफ्राय देरहानायमोन आरो बिथांमोना जाबाय बर'नि खौसेथिखौ सिख्रेबग्रानि मादाव बिथांमोन सासे अन्यतम बिथाङाबो जेनगोन आरो सासे मंगलदैनि एमपि बै माबा मा नाममोन बे मा सयकियामोन बे दिलीप सयकिया बिथांमोनानो उदालगुरियाव गाग्लि हिमन्त बिश्व शर्माजों लोगो नांनानै जोंनि बर'फोरनि राजनितिखौ धंस खालामनायनि कनस्पिरेसि खालामग्रा बिथांमोनानो सरथेबारियाव बिथांमोना हेडक्वार्टार बायदि बाहायनानै बर'नि राजनितिखौ धंस खालामनो थाखाय जिथु चक्रबेहु होनो ना मा प्लेनिं होनो बेखौ बे प्लेन माखासेखौ मावग्रायानो जाबाय बिथांमोनानो दा जों आरोबाव बुंबावनि जे अखम साहित्य सभानि सासे प्रभाबशालि सभापतिमोन मोनसे समाव परमानन्द राजबंसि बिथाङा सिपाझार समस्तिनिफ्राय कन्टेस्ट खालामदों नाथाय बिथाङाबो जेननानै लागासिनो दं जोंनि डाटा बिजेपिनि बिजाथि बेयो बसन्त दासनि आखायाव जेनगोन बे जोंनि डाटायाव फैदों बेराफारसे उदालगुरि बियाब बिटिआरनि दानि डेपुटि चिफ बिथाङा कन्टेस्ट खालामदों उदालगुरि बियाबाव मन्थ्रि दिहुनदोंमोन एगेन्स्टआव दा बे बिथाङाबो जेनगोननि हिसाब फैदों जोंनि डाटा हिसाबैहाय आरो जों सासेबाव नुनो मोनबावदों बे जाहैबाय प्रभाबशालि बेबो बिथाङा व्यक्ति बिथाङा देरहायोमोनबा सासे बर'आ देरहानाय जागौमोन बे जाहैबाय बनेन्द्र मोसाहारि बिथाङा गौरिपुर देरहानाय नङा जों बेखौ मोनदों जोंनि डाटायाव बिथाङा देरहायोब्ला बिजेपिनि बिथाङा देरहायोब्ला सासेबाव बर' देरहाबावनाय जागोन अब्ला 65 जागोन जोंनि बर' बिजाथिया आरो दंबावो 3 बिजाथि दंबावो आपार आसामाव बर' सुबुं बिथांमोनाबो देरहायोबा आरो 19 जाहैगोन नाथाय जोङो मिटिं खालामनायखौ लाबाय थादों देरहाबोथों 19 बर'
जातिफोर देरहाबोदों आरो बिथांमोना जाय जिखि सरखार जाया सरखारखौ मदद होनायनि गेजेरजों बर'नि गांनाय उखैनायखौ लाबोनो हायो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों जों लुबैयो आरो गाबोननि अखानायैनो मोनथारनोसै थांनाय बिसायख'थियाव भट नाजावनायनि फिथाइ बे फिथाइयाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि डाटा प्रिपारेसन एक्जिट पल बादियै महाजोतआ मोनगासिनो दङ मोन 87 मित्रजोत मोनगासिनो दङ मित्रजोतनि आखायाव फैदों खालि 36 आरो एजेपिनि आखायाव 3 गासै 126 बियाब बेवहाय महाजोत सरकार जागोन बेखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि एक्जिट पलाव बुंनाय जादों INC 56 AIUDF 18 BPF 9 CPIM 2 CPI 1 RD रायजो दल 1 गासै 87 देरहागासिनो MLA फोर महाजोतनि थाखाय आरो मित्रजोतनि थाखाय BJP 32 AGP 2 UPPL 2 गासै 36 MLA मित्रजोत आरो आदार्स AGP 3 बेखौ मोननो हादों फैबाय थानाय समाव मिजिं खालामगोन जिखि सरकार फैया मानो बर'फोरनि थामोनथानि बिथिङा जाहाथे गोजोर जायो जों दिनै बेखिनिनि गेजेरजों एक्जिट पल फोसावनाय जादों आरो बिनि सायाव सावरायनायबो जादों गाबोन 4 रिंगा बेलासिनि 4 रिंगायाव जों सावरायनायनि राहा लाबावदों गाबोन रायजो राजायाबो बानबुंथि हरनो हागोन 8135980590 मबाइल नाम्बाराव डायल खालाम 4 रिंगानिफ्राय 5 रिंगा 1 घन्टानि थाखाय जों सावरायनाय हाबाफारि बेवहाय गावबा गावनि बानबुंथिखौ रायजो राजायाबो हरनो हागोन बुंबावदों जानबुं नाम्बार 8135980590 बे जानबुं नाम्बाराव डायल खालामोब्ला जों थोंजोङै सावरायनो हागोन आरो रायजो राजानि गेजेराव गावनि मोनदांथिखौ बुंफोरनो हागोन दिनै बेखिनियाव दिनै सावरायनायखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय In December 2019, China notified the World Health Organization of several cases